जोङो SD आगै नुजाफैदो आरोना आब' जाला बेनि जाया आब' आंना जा खर' सादों आं लाइकल' होना थांनोसै बाय गुड नाइट आब' होनदो दे एस दे आगै मुलि जायाखै नामा दे अबिजितआ जोंहा मा होनखो ओइ बाजै मा ओंख्रि संखो जाखो होनदाना माबा मा होनो मुला आलुसो ओंख्रिया मुला बेदरजों आलु आरोना ओमफ्राय हेमेना जोंहा मा होनदों दिनहै समायना नुथारदों माथो बिनानाव होनदों आरोना ओमफ्राय मा जा जगतना हाय बला हाय जगत जा बड'लेण्ड बिफाया बड'लेण्ड सरायबाय थायो ओमफ्राय जोंहा मा होनदों सालाहाय बियो गोदान लादो आखायावसो माबा नांजोबबाय आइ बायनामा सना बिमा होनबाय आरोना गय बायनां एसे गोलाव लिरबाय हा बिफाया अजित बिफा गोलाव दाजाबजोबनो हाखानाय नंखाला ओमफ्राय बै ससेखौ बिजाया मा होनखो बाय नामा बिमा सना बिमा होनदों आरोना लिरखो अजित आदा लिरब्रा बिफा ओमफ्राय मा होनगोन MBA वेलकाम टु आबैद आनि होनदों आरोना वेलकाम थेंक इउ वेलकाम होनबाय नालाय थेंक इउ होनबाय आङो ओमफ्राय जा सनजया मा होनदों गावदां बाजै सना होनदों ना किउट लाभ आइ लाभ इउ होनदों ना ओमफ्राय जा बड'लेण्ड बिफाया मा होनखो बिसि बुरजा हाया अखाया बिमा सना होनदों आरोना अखायाथ' बांद्राय गैया अखाया बिफा अखाया खम आरोना ओमफ्राय जोंहा जोबथाया मा होनखो ओइ मा खबर बाजै होनदों आरोना खबरा मोजां आंनिया जोबथा ओमफ्राय जों SBया मा होनखो ओइ आब' मोजां ना होनदों आरोना मोजां आंना आगै SB ओमफ्राय जोंहा असुआ मा असु हेलौ बोला है हेलौ जि ना हेलौ जि ओमफ्राय लंगाजिन ना अहानि बाजै सनाया नाम होनदों आरोना आङो आसामनि जालानि मैलासो गजोबबाय गोदान लादोलाय नै जाला मैला माबाजोब्बायसो सेस ड्राइलाव दंना लाना फै ड्राइलनिफ्राय थांलाय ड्राइलनिफ्राय लाना फैलाय र' थांलाय लाना फैलाय ड्राइलनिफ्राय जाला नै थांखो अहानि आसेन्ट आरोना ओमफ्राय जा सुरुना जा मा होनखो हाय आइ एम इण्डिया होनदों आरोना इण्डिया से है ओमफ्राय बड'लेण्ड बिफाया मा होनखो गुड इभिनिं आसामाव अखा गुड इभिनिं होनदों आसामाव अखा बारबो फैदोंना होनदों आरोना अखा बारथ' जोंनावथ' फैयाखैहाय फैदों फिसालाया फैदोंलायनो फैयाखै खोमाहाय बार
Ini ayah deh. Belogazin ni क्या बोला आसाम in the आसामनि थ' मिथिगौ नाथाय होनदों आरोना नाथाय अबेनि मिथियाखै आरोना आं साफागुरि लगाजिन ना सेस आखाया मा जाजोबखो आंनि आखाया सुवाबो जाबावगोन ना बे लांफाय दा मा जा मा होनखो नों जोंनि भिडिअखौ नाया ना आबै रानि हा र' नोंखौ थख्लायनि होनदों नायनायालाय नों दिनैबो नागारदो नामा मैया ना मालानि नायदोंमोन आङो गावनिखौ नागारनानै एसे उनावसो नायनो मोनदों खोमा ओमफ्राय जोंहा जिरि बर' फैदों आरोना हाय होनदों आरोना हाय जिरि बर' गावबोथ' नायखायाखै आंनिखौ जा मा आंखौ आबै रानि हा होनदों आरोना भिडिअ नायिखौसो मिनिबावबाय नामा ओमफ्राय जोंहा रनिया मा होनदों आइ लाभ इउ बड' बोला आइ लाभ इउ बड' जा मटिभेसना मा होनखो हेलौ आब' होनदाना हेलौ आगै जा जिरिया अनदों मटिभेसना जा मा जयेन खालामदो होनदों आरोना जा लगाजिना मा होनदों सापागुरिनिसो लावरिपारानि नामा होनदों आरोना लावरिपारानि नङा लावरिपारायाबा माखौ होनो मिथिया आरो आङो ओमफ्राय जोंहा बड'लेण्डनिफ्राय मा होनखो आंलाय बिबारि बिबार गावदां मा होनखो आंलाय बिबार गावदां थायो आङो बिबारियाव मा होनखो दे बिफाया ओमफ्राय जोंहा रनिया मा होनखो नों मोजां दं होनदों आरोना औ आं मोजाङै दं रनि ट्रिपा ओमफ्राय जा मटिभेसना जा मा होनखो हेलौ जिरि बोला हेलौ जिरि होनदों आरोना मटिभेसना जाम्मा बेयो माबायाखै मानो बिदि खालामो नोङो जा मालाया हाय बोला हाय मालाया Immanuel Code Immanuel Code AC Ponti Kaisena Pat Kaisena Nai Phal lagi se tumar video Code gili toy wala code gili code आं खाथारदोंना बेखौ कट गिली थय की करी আছে बोले কৈছে না মই একো কৰা নাই পন্টি কৈছে না কি কৰি আছে পন্টি একো কৰা নাই ভাইটি ओमफ्राय ভাত খাইছে না খাওয়া নাই কৈছে ভাত খাওয়া নাই মানে বানাওয়া নাই এতিয়া বানাম মানে অলপ পিছত ओमफ्राय ভাল লাগিছে তোমাৰ ভিডিঅ थैंक यू वेरी मच ओमफ्राय मालाया मजा मांगा हाउ आर यू मैं ठीक हूँ मालाया आप कैसे हो सुनीला जामा नमस्ते माय ब्यूटीफुल फ्रेंड बोलास नमस्ते सुनील जी माय फ्रेंड ओमफ्राय जा मटिभेसना मा होनखो मटिभेसना आब' ब्लु हरदो ना होनदो आरोना mana मोनदों मटिभेसन हरबाय आङो आगै ओमफ्राय जा एमएमआ आंखौ मा मैगं जानाय आबै रानि होनदों मैगङा ओंखाम संथ'वाखै नै दासो माने रेडि आरोना मुला बेदर आरो एमएम
ओमफ्राय जोंहा रनिया मा होनदों बिउटि बोला थेंक इउ ओमफ्राय जोंहा आइडि राजेशआ मा होनखो या में अपी भाभी या गया बोला भाभी गया हो प्रीतिया हाय होनदों ना हाय प्रीति रोनिया मा होनखो यू आर सिंगल बोला मैं सिंगल नहीं हूँ रोनी ओमफ्राय मा होनखो राजेश ने क्या बोला हेलो भाभी कैसे है अच्छा है ना भाभी बोला हाँ कैसे है मैं अच्छा मतलब अच्छी हो राजेश आप कैसे हो बड'लेण्ड फिफाया जोंहा मा होनखो आंना माथो गस्ला गोथाङालाय बोरोथो अबाव दोनो ब्रा आंनि गस्लाफोरखौलाय सना माइनाव होनदों गस्ला गोथांखौ नांगौ आरो नोंनो फिननानै दोनबाय थानोसै आरो होमबा ना थांखो नामाबो गोमानानै थाबाय नैयाव दे हरबाय आङो गस्ला गोथांखौ मा होनो अजित बिफा हरबाय ओमफ्राय रोंगो सरनजितआ जोंहा मा होनदों हाब दिनैसो नुसनदों माथो आंलाय अबेनि नोंलाय जारौ होनदों आरोना नंगौ नामा दिनैसो नुसनलायबाय आरो ओमफ्रायो आङो मा होनो आंनाथ' बांसिन माबासो फैयो सोर फैखांबाय खोमाहाय ना फैयाखैमोन नामा सरनजित आङो मा होनो आसामनि सन राजेशआ जोंहा मा होनखो मेरा नाम है मेरा नाम है बटर है इसको मेरा दोस्त ने बोला है बटर मतलब आपका नाम क्या राजेश नहीं है ओमफ्राय मा होनखो हेमेना जोंहा मा होनदों इण्डिया बांसिन इण्डियायाव बयनिख्रुइबो बांसिन अखा हानाय जायगानि मुङा हो मा बिनानाव होनदों आरोना इण्डियानि बांसिन अखा हानाय जायगाया मा मौसिराम ना मा मौसिनराम ओमफ्राय जोंहा एखेया मा एखेया जा मा होनखो लाइक दानदों ना थेंक इउ जोंहा एखेया मा होनखो आब' मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओंख्रिया माबा आरोना जोंनिया मुला आलु बेदर मुला बेदरजों आलु आरोना ओमफ्राय जोंहा दुनुआ जोंहा मा होनखो गुड इभिनिं बिखे बिमा सना होनदों आरोना हार हरबाय थेंक इउ दुनु ए बिमा सना होनदों आरोना थेंक इउ गुड इभिनिं दुनु कलिजा अके एखेया जोंहा एखेया मा होनखो आंहा ओंख्रिसो संदों आब' होनदों ओंख्रिसो संगासिनो नोंहा होमबा एखे मा ओंख्रि संखो मा जोंहा बड'लेण्ड बिफाया माथो ओंख्रि संगोन बायदि सना माइनाव होनदों ओंख्रिया माबा मुला बेदरजों आलु मुला बेदर दङ माबा हाखाबाय आरोना ओमफ्राय जोंहा मटिभेसना जोंहा मा होनखो हेलौ दुनु बोला हेलौ दुनु होनदों नै मटिभेसना ओमफ्राय जोंहा माबा राजेशआ मा होनखो मेरा साथ एक नाम है बटर है इसको नेम अमेरिका का फाइटर है हीरो टॉप फाइटर ओमफ्राय जोंहा पंकजआ मा होनखो हाय सुति क्या हाल है बोला पंकज ने हाल साल मतलब ठीक है पंकज मेरा ओमफ्राय राजेशआ मा होनखो मैं अभी लाइक दिया है रे आपको बोला अच्छा लाइक दिया है थैंक यू लाइक मतलब देने के लिए राजेश राहाया हाय होनदों आरोना हाय राहा ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो लाइक दान लै बिमा होनदों थेंक इउ बड'लेण्ड सना माइनाव होनदों बड'लेण्ड फिफा थेंक इउ बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा राहाया मा होनखो मा खालामदों आब' होनदों आरोना जेबो खालामाखै आगै ओमफ्राय जोंहा राहाया मा होनखो
बड'लेण्ड सापर्ट खालामदो अननानै प्लिज होनदा ना मा होनो सापर्ट खालामनोनो बड'लेण्ड फिफा ओमफ्राय जा हेमेना मा होनखो मेघालय चिरांफुरनि होनदों आरोना मेघालय चिरांफुरनि आरो हेमेन नोङो होमबा ओमफ्राय जा राजेशआ मा होनखो मेरा नाम बाथा मेरा नाम बता नहीं है मेरा नाम बेटू बेटू है बेटुआ अमेरिका से आया है नाम गावनि नाम र राजेश मेरा नाम बता नहीं है मेरा नाम फिटुआ है फिटुआ अमेरिका से आया है नाम पेठान है पेठान बोला मतलब आपका नाम फिटुआ है क्या राजेश फिटुआ है ओमफ्राय जा एखेया मा होनखो अन होनदों आरोना मिटआ जोंहा मेसेज काट खालामबाय एखेया मा होनखो आब' सना होनदों राहाया जोंहा मा होनखो सपोर्ट मी प्लिज बोला है माबा राहा ने बोला सपोर्ट मी प्लीज बोला राजेशा मा होनखो अभी आपका बच्चा है ना नहीं है आपका बच्चा है ना नहीं है भाभी बच्चा है मेरा राजेश बेटा है मेरा ओमफ्राय जा लक्किया मा होनखो हाय व्हेयर आर यू फ्रॉम बोला है फ्रॉम आसाम है लक्की ओमफ्राय हारिया मा होनखो जा हारि कुमार देव बर्मा ओमफ्राय अजितआ जा मा होनखो मैं आसाम से हूँ बोला है अजित ने आसाम से है ओके ओमफ्राय जा एखेया मा होनखो अन होनदों अन एखेया अन होनदों मिदा नोंनि मोखांखौ मा होनखो मोजां देखाय आब' खावसेल' नुदों होनदों आरोना ओमफ्राय जा महना मा होनखो मेसेज काट खालामबाय महना मेसेज काट माने आइडि नामाब्रा काट नायनो आइडिसोलै आइडिजों लिरो आरो काट खालामबावो ना सेस आखायासो मैला नांजोबबायहाय काहा गैया रे अजित अन महना जा हाय बौ की खबर होनदों आरोना खबर फाल महन ओमफ्राय हेमेना गुड नाइट होनदों आरोना गुड नाइट हेमेन राहाया मा होनखो एके सापर्ट मी प्लिज बोला है ओमफ्राय जा महतमान जाफैदों बाजै सना होनदों आरोना बिबोनां सना मा खबर ओमफ्राय जा एखेया मा होनखो आब' ब्लु हरलाय होनदों आरोना एखे ब्लु हरबाय आं माबा एखे
Masa rahaya mangko. Modma support me please bola है modma rahane. Oमफ्राय जा राजेशा मानखो Ristri pattern राष्ट्री pattern है उसका नाम विशाला बाबू मोहित एयरपोर्ट बोला ya बोला रे ओमफ्राय जा सरन जिदा मानखो जा सरन जिदा आङो कन्ट्रल मानखो कन्ट्राक्ट मावो आङो कन्ट्राक्ट मावो आंजों गदाय फैनो नामा नानि मा ओमफ्राय जा टाइगारा मानखो राम फाबिजि होनदो आरोना ओमफ्राय जा राजेशा मानखो ओमफ्राय जा महतमाया मानखो बाजै मा ओंख्रि होनदाना ओंख्रिया जोंना मुला आलु महतमा मुला बेदर आरोना ओमफ्राय जोंहा राहाया गाब्बाय आरोना राहाने मतलब रो रियाले रो गैया मतलब जोंहा महना मानखो देरना ओमफ्राय माबाया राहाया जोंहा प्लिज सापर्ट मी बोला महतमाया मानखो देनि मार्क दिनै मा टेनसन जादोंलै आङो बाजै मानोबा होनदो मानो मा जादों महतमा हा माबा जादों नामा महतमा ओमफ्राय जोंहा ब्रिटमा जोंहा मा होनगोन नोंखौ ना गारनोसो नंगौ नामा फंबाय गारहैदो थां सना लोखि मानोथो थादो गारहैग्रो सना आयु आखाया नै कालपेन्सिल सैनानै सेस कालपेन्सिल सैनानै ओमफ्राय राजेशा मा होनखो महरा भिडिअ ससियेल मिडिया पेट्रल गारनाङा जाम्बा ओमफ्राय आदसा कमेन्ट आइदि जानानै दं नामा जाखो मदमाया मा होनखो दानि आदसा फरायबाय आङो ना नोङो ओमफ्राय राजेश फरायबाय मदमाया मा होनखो लोंबाय दं आं बाजै टेनसन जानानै मानो टेनसन जादों ओमफ्राय लोंबाय आरोना होनलाने ओमफ्राय बेयावलाय मा दावखोसै बीरेश्वर देववर्मा हाय सिस्टर बोला है हाय ब्रदर कैसे हो ओमफ्राय मा माबाया ब्रिटमा पार्सनेल दे फंबाय दे सना ओमफ्राय मा होनखो मनजिदा हेल' होनदोंना हेल' मनजिद मिदा मा होनगोन नों बहानि आब' होनदोंना आं आसामनि मिदागै ओमफ्राय जा महरमाया मा होनगोन बाजै होनदों आरोना मा जादोंबा नोङो टेनसन जादोंबा केबोलासो सेस कपड़ा लेके आना किचन से कपड़ा लेके आना किचन से देखो थांगोन ओरैनो लाइट थाव बुरजा थांगोन उन्दुनो ओंखारदों जा प्रान्जला मा होनगौ अखा हादों जोंनिथिं अखा हादों आरोना नोंसिनिथिं प्रान्जल ओमफ्राय जा सरनजितआ जा मा होनखो उन्दुनोसै आसोल बाय उन्दुनोसै आरोना दे बाय
बाय बाय दे उन्दुदो दे राहाया माखौ माखौ खालामदो होनदों जेबो खालामाखै राहा ओमफ्राय जोंहा मरमाया माखौ साख्रिखौ गारनोसै गोसो जाबाय आं बाजै आयौ मानो गारनांगौ जाखो मरमा आंनोबो जि लाबोखालाय बाबा किटचेननिफ्राय मा जादों मा होनो मरमा आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो बिमला बाजैया दिनै मोसायाखै नामा होनदों आरोना मोसायाखै ओमफ्राय जोंहा मिस्टार अशकआ लाइक दानबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा राहाया मा होनखो प्रान्जल मा खालामदों होनदों जोंहा राहाया नै प्रान्जल मा खालामदोंनो राहाया सोंदो आरोना जोंहा मिस्टारा मा होनखो ओइ सना आङो ओंखाम जाग्रोनोसै होनदों दे जाना लाग्रो माबा मा होनो मिस्टार अशक जाना लाग्रोदो दे ओमफ्राय जोंहा रजे आगैया मा होनदों आब' सना आं लाइक दे बाय होनदों ना लाइक होदों दे थेंक इउ रजे दे गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा जों मरमाया मा होनखो सुथिबो मोनाबा माथो नै बाजै होनदों मानो मोना मानो सुथि मोनलायि जाखो फुजायाव लादोब्रा फुजायाव दाथ' दुर्गा फुजा आरो दुर्गा फुजा जानोसै नै मानो सुटि मोनलायै जाखो महना मा होनदों भाबिनि नोंखौ मा लिरखो मोजां मोनो ना मा लिरखो ओमफ्राय लिमुआ मा होनखो हाय दिदि होनदों ना हाय पन्टि लिमु ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो गोथै ना गोदै लिरखो गोथै ओंखि सना मा जादों मा जादों होनदों जेबो मा जादों होनदों मा जादों जेबो जायाखै मा होनो मिस्टार राहाया मा होनखो बै मानसिफ्रा मा होनो एसे आइदि सोलाय फैनानै जानला मानला लिरो नालाय ओमफ्राय आं दाना बेखायनो एसे सुक्के बैसोरखौ माबालायला आङो नायलायला आरोना फरायलायला बारा आइदि सोलायनानै बिराद जाथो माबायो आरोना बर' गोजा ओमफ्राय बर' गोजा बे जाथि गैखाया आरो ओमफ्राय मा जादों सोंखोना जादों सोंखोब्रा माबायालाय मिस्टारालाय जोंहा राहाया मा होनखो मदमा मा खालामदों होनदों नै राहाया मदमा ओमफ्राय जोंहा कमला बिउटिफुल होनदों ना जोंहा लिमुआ मा होनखो लाइक दानदों ना थेंक इउ लिमु लाइक करने के लिए आइना नोंसा मा ओंख्रि होनदों ना ओंख्रिया जोंनिया मुला आलु ओमफ्राय जोंहा मा होनो राहाया मा होनखो लिमु सपोर्ट मी बोला है राहा ने सपोर्ट करो मतलब ज्वाइन हो जाओ राहा से बिमला नों मोसानायखौ मोजां नुयो बाजै सना होनदों आरोना ओमफ्राय जों बड'लेण्ड बिफाया मा होनखो खालामबाय आङो लोगो जाहर फाय राहाजों रिटार्न बेक होनदों आरोना मा होनखो खालामबाय आं लोगो होनदों सोरखौ राहाखौ खालामबाय आरोना ओमफ्राय जहरखौबो राहाजोंखौ मा होनो राहा जइन खालामबायनो नैबे बड'लेण्डआ राहा बड'लेण्ड फिफा साबना माबा मा होनदों गुद होनदों आरोना
ओमफ्राय जा राहाया मा होनखो आइना सापर्ट मी प्लिज आरोना सेस पेन्सिल सैनानै गोन्दा खालामजोबबाय आइना सापर्ट मी होनबाय जा राहाया ओमफ्राय आइ लाबा मा होनखो हेलौ होनदो आरोना ओमफ्राय जा लाबाबो गुड होनदों ओमफ्राय जा कमला मा होनखो स' धुनिया होनदों आरोना जा राहाया बड'लेण्ड अके होनदों आरोना अके होनदों महरमाया जोंहा होआनोलै दुर्गा फुजायाव बाजै होनदों दुर्गा फुजायाव होआ आरोना माथो दुर्गा फुजायाव खथ' सुथि थाङोलाय मानसिफ्रा बेलेग हारिफ्राथ' बिराद फालियोना दुर्गा फुजाखौ ओमफ्राय जा है मानो बिदिब्रा नोंबोलै आइलाबा जा मा होनखो ओंखाम जाबाय नामा होनदों आरोना जाथ'वाखै आइला ओंखाम मा होनो सङाखैनो ओंख्रिया माबा आरोना हानानै दोनबाय मुला बेदर आलु ओमफ्राय जोंहा स्रिया होनदों आरोना हाय श्री राहाया जा मा होनखो सपोर्ट मी प्लिज बोला है रहा ने प्रणया मा होनदों कहाँ से हो बोला है जी मैं आसाम से हूँ प्रणय कमला जा मा होनखो हाय क्या खबर कमल हाय क्या खबर माबा नांगौआवथाय मोनाहाय कमल विश्वकर्मा कमल विश्वकर्मा है खबर है बड'लेण्डआ जा मा होनगोन लाइकबो कमेन्टबो लाइकबो हरखाजोब्बाय आं राहा होनदों राहा कमेन्टबो लाइकबो हरखाजोब्बायनो बड'लेण्डआ कमेन्ट लाइक दे दिया है राहा जोंहा बड'लेण्डआ दे ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आङो रजिखौसो सोंदों रजिया थांबायबो नामाथाय ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो अन होनदों आरोना बड'लेण्ड बिफाया अन लिमुआ जा मा होनखो हेलौ राहा होनदों लिमुने हेलौ राहा बोला है बड'लेण्डआ अन होनदों जोंहा प्रणया मा होनखो जोंहा कहाँ से हो बोला है कहाँ से हो जी मैं आसाम से हूँ आसाम ओमफ्राय मनजया जोंहा मा होनखो आब' मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै ओंख्रिया मुला बेदरजों आलु आरोना ओमफ्राय जोंहा सुतुरा मा होनखो कितने बच्चे है तुम्हारे मेरा एक बच्चा है ओमफ्राय जोंहा श्रीया मा होनखो दीदी क्या करते है बोला मैं कुछ नहीं करती लिमुआ जा मा होनखो दीदी ब्लू बोला श्री दीदी ब्लू दे दिया लिमु ओमफ्राय रसमाया जा मा होनखो हेलो हेलो बोला हेलो हेलो बड'लेण्डआ कमला जा मा होनखो आब' अखासो हासोबायलै होनदो जादों आरोना जा मरमाया मा होनखो बाजै आसाम पुलिसनिया होआलै बाजै होनदो आरोना आसाम पुलिसनिया सुटि मोननो नागिरा आरो होमबा ओमफ्राय जोंहा श्रीया मा होनखो श्री ने क्या बोला दीदी देखने के लिए बहुत क्यूट लगा सॉरी लगता लग रहा है बोला है श्री ने ओमफ्राय हेलौ आब' होनदाना हेलौ आगैखे ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो जांगिलाया जा मा होनखो गुड इभिनिं बाजै फैलायबाय आंना आरो ना आं होनदो आरोना दे गोजोननाय गुड इभिनिं जांगिला जायखिया मा होनखो लाइक होबाय होनदों दे थेंक इउ के
गोजोननाय थाबाय जा फौजिया मा होनखो आब' मा एसे समायना होनदों आरोना नंगौ नामा आगै ओमफ्राय मा होनखो बिजिदा मा खालामदों होनदों आरोना जेबो खालामाखै बिजित जा सुकुआ मा होनखो सुकाया मा होनखो जोंहा सुकाराम मालि देबरा गाव ओमफ्राय मंगलपुरा राजस्थान दिबाना कुसामन राम राधे राधे जय माता बोला है सुकुने जामन जेमान मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंख्रिया जोंनिया मुला बेदरजों आलु आरोना ओंख्रिया आगै ओमफ्राय श्रीया मा होनखो दीदी आप हिंदी आता है बोला थोड़ा आता है श्री ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ अन बाय जोंहा जगरा मा होनखो बेरजगार हेलौ आब' होनदों आरोना बेरजगार हेलौ आब' होनबाय बड'लेण्डआ गाबबाय मानो गाबखो बड'लेण्ड फिफा मा जाखो ओमफ्राय जोंहा खिया मा होनखो लोगो खालामदो होनदों जोंहा नै खिया ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड फिफाया ब्लांसिबाय ना मा जाखो ओमफ्राय जोंहा श्रीया मा होनखो आता है ना नहीं हिंदी कुछ तो बोलो हिंदी थोड़ा आता है श्री राम आप कैसे मतलब कैसा है आप खबर कैसा है आपका श्री बता दीजिए खाना खाया कि नहीं खाया अभी श्री राम ओमफ्राय जोंहा मिस्टार रसआ मा होनखो नायै साइसिनसो नुबाय होनदों ए नंगौ नामासै नङाहाय मा होनदों मिस्टार मा जोंहा बड'लेण्डआ अन होनदों आरोना श्रीया जोंहा मा होनदों मुरुमुराम मुरुमुराम बोला ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनखो हेलौ बड'लेण्ड होनदों नै लिमुआ ओमफ्राय जोंहा सोमदोना मा होनखो हाय बाजै होनदों आरोना हाय बिबोनां सोमदोन ओमफ्राय जोंहा रासमाया मा होनखो आब' ब्लु होलाय होनदों आरोना ब्लु होबाय मा होनोमोन सोरनो रसमा ब्लु होबाय ओमफ्राय जोंहा सोमदोना मा खबर होनदों ना खबरा मोजां होनना सोमदोन ओमफ्राय जोंहा रब'फा मा होनखो जोंहा खोब मा होनो दा जोबजासिम थादे सना लोखि रबब दे सना लोखि खब आगै सना जोबजासिम ने दे सना लोखि आइडिजों फैनानै मा लिरो नै थांखो ओंखायनोथ' बे आइडिजों फैनायफोरनिखौ फरायाबाबो जायोना आदसा चेनेलबो दङ नामा रब ओमफ्राय नामा बिशाल दास ओमफ्राय गोदान चेनेल खुलिहांदों नामा गोदान चेनेल खुलिहांदों नै रब फबा गोदान चेनेल खुलिहांदों नै बिनि नामा बिशाल दास आरो चेनेल बर'सो नालाय लेखा लिरदोलाय ओमफ्राय नोंनि सिस्टारनावबो दङ ना सना लोखि ओमफ्राय नोंनि आइनावबो दङ ना नायदो नोंथ' बेखौनो जानानै देरदोंना सना
रपप हेलौ रपप सना लोखि नों बेखौनो जानानै देरबाय हामा सना बिदि मानो बिदि नोंलाय बेखौनो जानानै देरबाय नोङो नङाबाथ' उन्दैयाव लावलुसोमोन नोङो बेखौ मोनजायाबानो लावनायबा मा जानोमोन नों एथ' मोजां दुनियाखौ नुनाय नङामोन ना सना लोखि नोङो समायना रमायना ओमफ्राय जोंहा मा होनगोन मोजां महरमाया मा होनखो बाजै मालाबा लोगो मोनबा माथो होगोन ना होआ होआ होआथाय होआ होनदों आरोना सिनायगोन ना सिनाया सिनायबा मानो माथो होआ सिनायबा माथो होगोन महात्मा आगै रायलायगोन मानो रायलाया जानो नोङो सिनायनो हागौ ओमफ्रायो सिनायनो हागौदां नोङो ओमफ्राय मबाइलाव बेलेग मोथाव बेलेग जायोना ओमफ्राय एसे आन्दाज मोननो हागौ नुबा रायलायगोन दे ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनखो हेलौ हाइ प्लिज सापर्ट होनदों आरोना जोंहा महात्माया मा होनखो आंखौलाय होनदों आंखौलाय होनदों आरोना होगोनब्रा मा होनो महात्मा आगै माथो होगोन मानो होआ जानो सिनायबा माथो होबाय आगै सिनायबानो बड'लेण्डआ हाइ लिमु बलाहाय ओमफ्राय ब्रिटोमा जोंहा मा होनखो ब्रिटमा जाथ'बाय दै दिनैनि थाखाय नोंखौनो नायना खारखांबाय आं नंगौ नामा खांबाय आङो दायो आं थांनोसै होनदों दे एबार नोंनि मामिखौ जों दा मोनायाव 12थायाव नोंनि मामिखौ जों नोंनि सिस्टारखौ जों होदोलाय नोङो फंबाय ब्रिटम फंबाय दा मोनायाव 12थायाव नोंनि मा होनो नोंनि बिमाखौ जों नोंनि सिस्टारखौ जों होदोलाय नोङो बाथ्रासो मानसियानो गथ'सो आरोना ओमफ्राय ओरैबायदि हो बिमाफ्रा मा सानगोन दे नोंखौ प्रिटम नै बिनि नामा रायजोफोर चेनेल दङ नै 6 साबसक्राइबार जाबाय चेनेलखौ खुलिनानै मा होनो चेनेलखौ गाज्रि लामाजों लांनो नाङा फंबाय खुलिदोंबा मोजां लामाजों मा होनो सालायनानै जौगालांनो नाजादो फंबाय नोंथ' गथ'थार एथ' गथ'आवनो बेब'हारा बिदिबा नों देरनानै मा जाहैगोन लेखा फरायोना फराया नोंलाय फंबाय ब्रिटम फंबाय लेखा फरायोना फराया नोङो अरिजिनेल नामाबो बेनो बेना ओमफ्रायो चेनेल दङ बिनियाबो नै भिडिअ नायनो र' मोनसे ओमफ्राय सर्ट भिडिअ दङ सर्ट भिडिअआबो बा बिनि भिडिअआ नै बे ब्रिटमनि भिडिअआ नै हेलौ गाइस देखो बर' लग कैसा है बर' गोजा गासिबो गुबुन हारियाथ' बिदि नङा बर' गोजा आरोना देखा बे ब्रिटमनि चेनेलनि सोर साबसक्राइब खालामनानै लादो बे फंबायनि चेनेलनि आरोना बियो मोजां लामाजों जुदि लाङोबा चेनेला आवगायलांगोन फंबाय गाज्रि लामाजों लाङोबाथ' नोङो लामा ससेयावनो गोलैनानै थालांगोन बिमा दंना गैयाबा बिनानाव दंना गैया फंबाय गथ'सो मानसियाबो माबा ओमफ्राय जोंहा कबुतरा मा होनखो आई एम फ्रम श्रीलंका वेर आर यू फ्रम बोला है फ्रम मेरा आसाम है
सेस आंनावबो नांजोब्बाय नांला जोब्बाय I am from Sri Lanka. थैंक यू वेरी मच केपसार श्रीलंका से मुझे मतलब सपोर्ट करने के लिए केपसार जी फ्रॉम मेरा आसाम है ओमफ्राय जाली मुआमान को बड'लेण्ड साबधान प्लिज बेक कीजिए बोला बड'लेण्ड साब खालामबायनो बेक हरनो थिनदों आरो ना बड'लेण्ड फिफा ओमफ्राय जा सुसिल लाहाय होनदों ना हाय सुसिल ओमफ्राय जा प्रान्जला हाय होनदों ना हाय प्रान्जल ओमफ्राय जा सोमदो ना मा होनखो खैथासो एलबि बन्द' खालामनो खालामो बाजैयालाय होनदों टाइम खिथानो हाया आङो एलबि टाइम खिथानो हाया आरोना मा होनो सोमदोन एलबि टाइम खिथानो हाया ओमफ्राय जा रसमाया मा होनखो हेलौ अबिनि फेमिलि हेलौ आब'नि फेमिलिफोर अन्नानै आंनि चेनेलखौबो साब खालामनानै होलाय होनदों आरोना सोरबा लोगो जानोबानो रसमा बर'जों सोर सोर दं लोगो जादो दे ओमफ्राय जा प्रान्जला हाय होनदों आरोना हाय ओमफ्राय प्रान्जल ओमफ्राय जा थारगजल गुड नाइट सिस्टार होनदों ना थाव गारजोब्बाय मिलुआ जोंहा मा मैलु मा मलु कहाँ से हो तुम बोला आसाम से हूँ मैं आसाम से ओमफ्राय जोंहा बेबलाया मा होनखो कि खबर अपनार भिडिअ चाइ ভাল লাগে बोला चाइ ভাল লাগিছে खबर ভাল मोर थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जा रसमाया मा होनखो लिमु कुमारी प्लिज सापर्ट मी होनदों आरोना लिमु कुमारी प्लिज सापर्ट मी बोला है जा निजोराया मा होनखो बाजै लाभ इउटु होनदों आरोना आदसा ओमफ्राय जा प्रान्जला हाय होनदों हाय प्रान्जल जा जुलिना हेलौ होनदों ना हेलौ जा रकिया मा होनखो अबेनि जाखो आब'आलाय होनदों आरोना आं आसामनि ओमफ्राय दाना थाहुक नक इटुम खालिनि मायाव खालाम जा सुबासा मा होनो ओमफ्राय कुमारा जा मा होनखो रसमा साबधान प्लिज बेक कीजिए बोला लिमु ने रसमा साबधान प्लिज बेक कीजिएगा बोला रसमा ने जुलिना नों माहानि होनदों ना आं आसामनि जुलिन ओमफ्राय जा बिमला मा होनखो आदसा बाजै नों मा गामिनिफ्राय होनदों ना गामि बिजनि आंना बिमल ओमफ्राय जोंहा प्रणबा अके होनदों आरोना निजोराया जोंहा मा होनखो बाजैया समायनाथ' होनदों समायना नङालै सनाफोर ओमफ्राय माबाया मा होनखो रसमाया लिमु साब कर दिया मैं बोला है रसमा ने लिमु सब कर दिया है मतलब रसमा ने बोल दिया बड'लेण्डआ सरि बेबलाया जोंहा मा होनखो मा खबर बाजै होनदों खबरा मोजां आंनिया मोजां ओमफ्राय जोंहा बाबुला मा होनखो जाखांबाय नामा आब' मा ओंख्रै होनदों आरोना जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखै फंबाय ओमफ्राय माबा ओंख्रिया मुला आलुसो आरोना बिसालाय प्रणबा लाइक दानबाय आरोना प्रणबा थेंक इउ ओमफ्राय जा लिमुआ मा होनखो थेंक इउ रसमा बोला है लिमु ने मदमाया जा मा होनखो बाजै नोंखौ माबा माबि होनबाबो जेबो साननो नाङा
साननो गोनां गैया बाजै सानखाला आङो साननाया फंबाय ओमफ्राय मदमा फंबाय ओमफ्राय गुबुन हारियाथ' लिरा आरो ना साननाया जेबो साना मा साननो ओमफ्राय गुबुन हारिया लिरा आरो ना नों लिरग्रोलाय बाबा लिरग्रोलाय नायबावबायसो गुबुन हारिया नङालाय बे बर' गथ' बर'फोर हौवासा गथ'फोर जागोन ओमफ्राय रसमाया जोंहा मा होनखो जुलेन फुरा प्लिज साब खालामना होदो अननानै होनदो आरोना रसमाया जुलेन बर' जुलेन बर' प्लिज साब खालामना होदो अननानै होनदों रसमाया थारग जल्क्स मा होनदों फोरा मानो बेबायदि गाज्रि राव आखु सोलोंजोबखो एसेबो साननो रोंला नामा गावनि इयुनखौ होनदों आरोना ओमफ्राय मोनफ्लांबा थिगसे मानजिनो लुगैयो आं बिखौ होनदों आरोना बिदिखौ होनदों बर' गोजा बर' गथ' बर'फोर गोजा आरोना चेनेलखौ खुलिनानै लादों मा नागारदों ओमफ्राय माबानानै दोननो र' आङो बर'बो नोंगोन मानसियाबो हारसा बायदिसो नुयो इफार ग्रिन बर'आ मा ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय ओंख्रिया मुला आलु आरोना ओमफ्राय जोंहा रसमाया मा होनखो मदमा खक्कर रसमाया मा होनखो मदमा क'क्राझार प्लिज साब क'क्रा काटारि आदसा टाइटेलखौ लिरदो आरोना मदमा प्लिज साब मी रसमाया मदमा नोंखौ मा लाया दानबाय बड'लेण्डआ मा होनखो आङो एसे बेस्थ'मोन सना दे बेस्थ' मोनबा आरोना जेबो नङा मा होनो बड'लेण्ड फिफा जोंहा सिला गाङा मा होनखो हाय बाजै फंबाय दे बुंदो दे बड'लेण्डआ मा होनखो सोरबा आंखौ माबा बुंदोंमोन नामा बिमा होनदों नोंखौ बुङाखै बड'लेण्ड नोंखौलाय सोर मा बुंनो आरो ओमफ्राय जोंहा रसमाया मा होनखो बड'लेण्ड बड'लेण्ड सानसारि अननानै साब खालाम हैलाय आदा होनदों आरोना खालामना होलाय आदा होनदों बड'लेण्ड नोंखौ रसमा बर'आ जोंहा लाभलिया मा होनखो लाभलि गुड इभिनिं लाभलि डान अके थेंक इउ डान लाइक होनायनि थाखाय थेंक इउ बिमला मा होनखो बिजनि मा गामि नों बाजै प्लिज रिप्लाय होनदों रिप्लाइखौ आं होनो हायो बाट आइडिजों नङा आइडिजों मा होनो मेन चेनेल दंबा फै मा होनो बिमल नार्जारि मेन चेनेल दंबा फै आइडि सोना बिमल
बिमल नार्जारि खिन्थु आङो सरि दे आइडिजों फैनायखौ आं होनो हानाय नङा ओमफ्राय मेन चेनेल दंबा फै ओमफ्राय सोंफै आरोना आं रिप्लाय होगोन बिमल ओमफ्राय जोंहा मदमाया मा आंखो बाजै बेफोरसो सिखाव बुन्दा जागोन आरो उनाव बुंबाय मा नंखागौबा थ' मा होनो उन्दैयाव बेबायदि ब्रेनबा आरो एसे देरनानै मा जागोन बेलाय ओमफ्राय जोंहा लिमुआ मा होनखो बड'लेण्ड साबधान प्लेस बेक कीजिएगा बोला है लिमु लिनि बोला बड'लेण्ड साबधान बोला बड'लेण्ड फिफा नोंखौ बड'लेण्ड साबधान प्लिज बेक कीजिए बोला बेक खालामफिननो थिनबायनो फिफा नोंखौ लिमुआ लिमु कुमारिया ओमफ्राय जोंहा नाफाम नारजि फैदों आरोना आब' ए बहानि होनदों आरोना आं आसामनि नाफाम नारजि आसामनि आङो मोजां लिमुआ मा होनखो हेलौ नाफाम होनो बोला है लिमुने हेलौ नाफाम बोला है ओमफ्राय जोंहा रसमाया मा होनखो आदा बड'लेण्ड सानजारि साब खालामना होबाय दे आंबो होनदों माबायाबो साब खालामबायनो बड'लेण्ड फिफा नोंखौ रसमाया ओमफ्राय नै माबा लिमुनोबो बेग हरफिनदोनो नोङो फिफा आदसा अय बाजै लिरनाया बर'नि आरोना ओमफ्राय नामा असमियानि आरोना अय बाजै मा खालामदों होनदों जेबो खालामाखै ओमफ्राय नामखौ सिनायनो हाला दै नों असमियानि लिरनाय नालाय असमिया नामाथाय जेबो खालामाखै ओमफ्राय जोंहा मिस्टारा हाइ डार्लिं दाना हाइ डार्लिं मा होनो मिस्टार इण्डिया जोंहा बड'लेण्डआ मा होनखो खालामबायमोन आङो रिटार्न रिसोमा कमेन्टबो हरबाय नानि दे होनदों रिसोमाखौ रिसोमा माबासोमोनब्रा सासेया लिमु रसमा नोंखौ मा होनो बड'लेण्डआ बेक खालामफिनबायमोननो रसमा ओमफ्राय कमेन्टबो हरबायनो ओमफ्राय सासेया माबासोमोनदां नै सासेया लिमु कुमारिसोमोन फिफा सासेया ओमफ्राय सासेया मा नाममोनथाय सासेया नामा मामोनबा लिमु ओमफ्राय माबा रसमा सासेया रसमामोन बड'लेण्ड फिफा रसमा बर' ओमफ्राय बिनि नामखौथ' सिनायनो हाला जाहैबाय ओमफ्राय जोंहा थारगस लक्स लाइक साबसक्राइब खालामबाय सिस्टार आंहा सम गैथ'वा एनी बाय सिस्टार सी इउ एगेन बोला दे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय लाइक साबसक्राइब खालामनायनि थाखाय दे बाय बाय टाइम गैयाबा जोंहा एम ब्रादार नुजाफैदो आरोना हाय सिस्टार गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं मा होनो एम ब्रादार ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ अन होनबाय जोंहा राबाया मा होनखो तुमने शादी किया है क्या बोला हाँ मेरा शादी हो गया है राबा बड'लेण्डआ जोंहा अन होनदों जोंहा मदमाया मा होनखो गासै नोंनि हिर'खौ एबार लोगो बाजै नोंनि हिर'खौ एबार लोगो हमथारगोन आं थांबाय दं बाजै बे मासनि 25आव होनदों दे लोगो हम दे मदमा 25 तारिखआव फैगोन आरो नों आदसा ओमफ्राय जोंहा
फारबिना जोंहा मा होनखोलाय हाय बेबी बोला है बेबोथ' माबासो ओमफ्राय सौरबाबो हाय होनदों हाय ओमफ्राय फारबिन ने क्या बोला है आई एम गुजरात इंडिया बोला है बड'लेण्डआ मा होनखो बहा माथो नुवाखै होनदों आरोना सोरनिखौ नुवाखै माबानिखौ मा नाममोनलाय लिमुनिया लिमुआ बेग बिदों लिमु कुमारिया बेग बिदोंमोन फिफा ओमफ्राय रासमाया आदा बड'लेण्ड साब खालामना होबाय दे आंबो होनदों रासमायाबो साब खालामबायनो लिमुआबो साब खालामबायमोननो नोंखौ सोरनि कमेन्टखौ मोनाखैबा नोङो बड'लेण्ड फिफा सोरनि कमेन्टखौ मोनदियाथाय मोजां सुदेमबा उन्दुबाय बाजै होनदो आरोना उन्दुबाय आरोना दे सुदेम उन्दुबायबा मोजां रागाया मा होनदों आपका हस्बैंड क्या करता है आबो होनदो ना आपका हस्बैंड क्या करता है आबो होनदो अच्छा मेरा हस्बैंड डिपार्टमेंट में मतलब काम करता है राबा जी ओमफ्राय माबाया मा होनखो फारबिन है आओ कभी गुजरात बोला है हाँ कभी मतलब फिर टाइम मिलेगा तो जाऊंगी बड'लेण्डआ मा होनखो मायो मानसिफोरखौनो नुवाखै आं होनदों माथो मानसिफोरखौनो नुवाखै आं मा मानसिब्रा मा मानसि नागिरलाबायखो मा मानसि नागिरलाबायखो ओमफ्राय जोंहा गिरिन्द्रआ मा होनदों जोंहा ओंखाम जाबाय होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै गिरिन्द्र गिरिन्द्रा अके सेत्री ओंखाम जाबाय होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै मोजां मरमाया मा होनखो बाजै नोंनि फटकखौ खोन्थाना सोंगोन आं नोंनि हिर'नाव दे दे सों दे मदमा फटकखौ माने जा राबाया मा होनखो आब' आई लव यू को बोडो से क्या बोलते हैं प्लीज इन्फॉर्म मी बोला आई लव यू को नहीं बताए क्या बोरो में मतलब कैसे बोलता है राबा बोरो में मतलब आं नोंखौ मोजां मोनो आई लव यू का मतलब है बोरो में आं नोंखौ मोजां मोनो राबा ओमफ्राय जा थारगस लक्स सिस्टार ना गथ' गथाय गैया नामा जुदि दंबा मोनाबिलि समाव मबाइलाव बेस्थ' थायालासे आच्छा गथ'फोरनि सुथि खालामनायाव नोजोरफोर गथ'फोरनि मुलाम्फा जागोन नांगौबा मबाइलखौ गुबुन समाव नाय होनदों आरोना बारदेवलाय नै ओमफ्राय माबाखौसो ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनदों रं नाम्बार जाबायलाय बिमा होनदों मा रं नाम्बार जाखोसै बड'लेण्ड फिफा मा रं नाम्बार जाखो ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो आं नोंखौ
मोजां मोनो होनदों आरोना आं नोंखौ मोजां मोनो हाय ऐसा बोलता है बर' में ऐसा होता है ओमफ्राय जा मा सोंखो BSRB ना मा होनदों BSRB ना थारगज LXM नोंनालाय बेसेथो फरायनायमोन होननानै सोंदों आरोना नोंहालाय बेसेथो फरायनायमोन होननानै सोंदों माबाया BSRB ना ओमफ्राय जोंहा लकेला मा होनखो बर' मालूम बोला लकेला बर' मालूम मतलब आपको बर' मालूम है मथमाया जोंहा मा होनखो बाजै दोनथ'निसै दे आं होनदो रुमाव थांनोसै बाय होनदो दे डिउटियावसो दंमोन आरो होमबा ने दे मा होनो मथमा ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो सागोर बेबोथ' माबासो सागोर मर ओमफ्राय लकेला मा होनखो कहाँ से है हो बोला है जी मैं आसाम से हूँ आसाम ओमफ्राय जोंहा PSRB ना मा होनखो लाइक डान सिस्टार होनना थेंक इउ मा होनो PSRB ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो बलसा नी फारा बलसा बोला है आप शादी करेगा मेरा साथ ओमफ्राय जोंहा थारगज LXM आ जोंहा मा होनखो अनलि ग्रेजुएट ब्र होनदों आरोना अनलि ग्रेजुएट ब्र SRB हुद होनदों ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ र'दै बिमा दसे माबा माबि खालामग्रोनां दे होनदो दे बड'लेण्ड बिफा दे खालामग्रोदो दे ओमफ्राय जोंहा मा होनखो PSRB ना मा होनखो थारगस LXM नोङो गावनिखौल' सान होनदो आरोना ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो आप हिंदी से बात करो ना थोड़ा सा मेरे साथ बात करो बोला मैं शादी मतलब मेरा शादी हो गया रे जीवन मतलब शादीशुदा हूँ मैं जीवन जी जीवन आप कहाँ से है जीवन देव वर्मा अच्छा आप त्रिपुरा से है क्या जीवन नहीं परा बोलो बोल सकते ओमफ्राय जीवना आप हिंदी से बात करो बोला तेरा पति को सर के जीवन ने बोला है तेरा पति को छोड़ के मेरी साथ आ जाओ बोला है मेरे मतलब मेरे हस्बैंड को मैं मतलब छोड़ नहीं सकती कैसे छोड़ सकता है बहुत प्यार करता है रे जीवन ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो ओमफ्राय मथमाया जोंहा मा होनखो बाजै मा लोंबाय आङो दिनै दुखु जाना होनबाय सुटि मोनैनि दुखु दालाय फैनो मोनसिगोन ना 25 तारिखआव फैनो मोनसिगोनबा मथमा आगै ओमफ्राय जोंहा माबायाव मा होनखो PSRB ना थरगस LXM ग्रेजुएट
साननाया बिदि जायो नामा होनदों ना ग्रेजुवेटनि साननाया बिदि जायो नामा होनदों ना ग्रेजुवेट आंना जायासै नामाहाय ओमफ्राय जिबना जोंखा मा होनखो ओमफ्राय जा माबाया मा होनखो जिबना मेरे लिए एक लड़की ढूंढ के दो मैं शादी करनी है बोला है आपके लिए लड़की ढूंढना है आपका शादी नहीं हुआ है क्या जीवन ओमफ्राय जीबना बुंगौ ओइ बाजि निनि सुराय Konjanda. Sama mini atare ओमफ्राय जीवननि बोला है लड़की ठुनके दो बोला ओमफ्राय पी एस आर बिने थारगस एल एक्स एम मा होनो थारगस एल एक्स एम ग्रेजुवेटनि उनाव मा मावखो नों ओरैनो दं हा होनदों आरोना गैला थांबाय नामा जिबना जा मा आंखो मेरे लिए एक फरायखांबाय आंना जिबना जा ओइ आच्छा मैंने तो सिंगल रस्सी का लड़का है बोला है सिंगल मैं जब प्रीतिया मान मतलब जीवन को आपका पासा में लिखा है क्या आपका त्रिपुरा का पासा मतलब लैंग्वेज समझ में नहीं आता जीवन जी जीवन ओमफ्राय जा प्रिया मान के हेलो कैसे हो बोला है मैं अच्छी हूँ प्रिया देव वर्मा आप कैसे हो बोलो ओमफ्राय जा थारगस एल एक्स एम मान के एस आर बिन हुड ब्र बावहाय आंनि बुंनाया माबा गोरोन्थि जादों नामा जुदि गोरोन्थि जादोंबा सरि ब्र होनदों आरोना ओमफ्राय एनि एवे दे आं दोनथ'नि आंहा एसे बेस्थ ओरैनो एसे फ्रि मोननायखाय नायदोंमोन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा माबा मानखो जिबना मानखो जोंहा मेरे लिए एसामिस सीरियल की ढूंढो मैं शादी करने वाले है एसामिस लड़की से बोला है एसामिस लड़की में कैसे ढूंढूंगी एसामिस लड़की एसामिस लड़की नहीं मिलेगा में जीवन ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो दिंगाया जोंहा आङो डिउटियाव दं होनदों डिउटियाव दं आरोना दे दिंगा ओमफ्राय लाइक होनबाय आरोना थेंक इउ दिंगाया लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनखो बाजै गार्लफ्रेन्डजों फुजा नायनो गोसोमोन आं बाजै एबार होनदों आरोना गार्लफ्रेन्डजों फुजा नायनो गोसोमोन आरोना ओमफ्राय दा मोनजानाय नंलाना दुर्गा फुजाखौथ' 25 तारिखआवसोबा महरमा आगै ओमफ्राय जोंहा प्रियाया मा होनखो प्रियाया आप
का हो बोला जी मैं मतलब आसाम से हूँ प्रिया देववर्मा ओमफ्राय जोंहा BSRB ना Torgos LXM please do not interrupt other thing yourself okay do something and help your person होनदों आरोना ओमफ्राय आंबोथ' सिनायासै बेखौ सोर जाखोथाय माबाया आरो जोंहा प्रियाया मा आंखो आब' नर्थ इस्ट नर्थ इस्ट का नर्थ इस्ट का सॉरी आप नॉर्थ ईस्ट का है क्या बोला है मोनाहाय इखौ ओमफ्राय जोंहा जिबना जोंहा मा होनखो गोमोरैबा होलायबाय देनाया सोरबा गोमसारजोबखानाय बबेखौ ओमफ्राय प्रिया ने क्या बोला है आप नॉर्थ ईस्ट का है क्या बोला हाँ जी प्रिया नॉर्थ ईस्ट का है ओमफ्राय जोंहा जिबना मा आंखो मैं हम लोग का मैं तुमसे प्यार करता हूँ हम लोगों का भाषा हम लोग का भाषा को आं नोंखौ हामजाखौ नायटक बोलताय ओमफ्राय जोंहा टारगस LXM मा होनखो मानसिया स्टाडिखौ साख्रिनि थाखायल' खालामा ब्रह्म आं दा सिनेमा हलाव प्राइभेट जब मावो 900 पार डे होनदों आरोना 900 पार डे होनबाय ओमफ्राय जोंहा PSRB ना मा होनखो टारगस LXM ES ब्र' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा PSRB ना मा होनखो टारगस LXM your job is some to BK block no difference bro होनदों आरोना ओमफ्राय जोंहा प्रियाया मा होनखो र' बेखौ मोजांसो होननो जालाहाय प्रियाया मा होनखो जोंहा माबायदि होनबाय ओमफ्राय बाबि
प्रिया मा होनखो हाबि त्रिपुरा का हो बोला मेफी त्रिपुरा का हो बोला अच्छा आपकी त्रिपुरा का है ओके प्रिया ओमफ्राय जीवना मा होनखो तू तो बहुत सुंदर लड़की हो मैं तेरे को प्यार करने वाली हो तू शादी कल की मैं कैसे शादी करेगा तो खुश किया जाओ नहीं तो ओमफ्राय जामानखो माबाया मनदिप मदाब जामान दे हेलो आब' दाना हेलो आगै मदब ना केयार ओमफ्राय जा एक्सट्राया जामानखो सौफैलायबाय आब' नोंना होनबा होनदाना नङा होनबा होनदाना सौफैलायबाय आब' नङा होनबा होनबाय जोंहा माबा एक्सट्राया सौफैलायबाय आरोना जोंहा दिपक लाइक दोनबाय थेंक इउ जोंहा अयजिया मा जाखांबाय नामा बाजै सनानै जाथ'वाखैनो अयजियाव ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनदों मा ओंख्रि संखो बाजै होनदों ओंख्रिया जोंनिया माबा आरोना मा होनो मुला आलु दिपक ओमफ्राय जोंहा नोङो एलबि होआसै नामा दिपकआ ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो अय जासुलि नालेब हाजोआव होनदों आरोना जासुलि नालेब ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मदाबा माथो मेन आपि जास्ट लाइक पे आया हो अच्छा मैं तो माथो होनदों माथो मैं अपी जास्ट लाइफ पे आया हो बोला है थैंक यू वेरी मच अपी आया है लाइफ में खै बार नि राबाया मानखो लाइक दान हाजोआव सना होनदो दे राफा गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय जोंहा जिबना मा ससुराल फुल करके देखा तेरा चेहरा फुल करके दिखाओ ये देखारे क्या ओमफ्राय जोंहा राबाया मानखो लाइक दान हाजोआव सना होनदों थेंक इउ दे मनुआ मा होनखो जोंहा हेल' होनदों आरोना जोंहा मनुआ राबाया मा होनखो रदे सना होनदों आरोना खिनो ओंखारब्रबो नामाथाय राबाया ना ओमफ्राय जोंहा दरमिया मा होनखो बाजै सं होनदों आरोना बाजो सं होनबाय ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो आं नों हमजा को मतलब हिंदी से मैं तुमसे प्यार करता बोला है आं नों हमजा को आं नों हमजा को का मतलब है हिंदी से मैं तुमको प्यार करता है बर'का होगा आं नोंखौ मोजां मोनो ना जिबन ओमफ्राय दिपकआ जोंहा मा होनखो आं दिनै रायलायनो बादों बारा दे बायबाय होनदो नोंहा एलबि होदोंना होआखैसो सोंदोंमोन आङो होनाय नुयैखाय माथो नायदोंमोन नुवासैनो ओमफ्राय जोंहा अयजिउआ मा होनखो आंनि सोंनायखौ फिननाय हर बाजै आं मोनथियाहाय मा होनो अयजौ मा बेलाय मा सिंनिखौ जिरनानै सानिखौ मोनजानाय बेलाय मा होनो अयजौ मा सिंनिखौ जिरबा सानिखौ मोनजानाय आङो एन्सार कुइसनखौनो मोनथियाबा मोनथिया आङो आरफिया मा होनखो हेल' होनदाना हेल' आरफि बेबो माबासो नै खायनान मा होनदों हेल' फ्रेन्ड बोला है हेल' फ्रेन्ड आरबिया मा होनखो अय बोला है ओमफ्राय जोंहा मेदाबा जोंहा मा होनखो सरि मादबा नट मादबसो आरोना अके मादबसो होनबाय आब' होनबाय मादबा ओमफ्राय राबाया मा होनखो नालेब सना ओंखि माइनाव होनबाय जोंहा राबाया ओमफ्राय जोंहा
नंदो सोरिया जा मा होनखोलै हेल' होनो हाय बोला हाय राबाया जा हा मिनिबाय आरोना ओमफ्राय जा बुसिनिस एकाउंट ना मा होनखो हाय आसाम एसामिस जाना बोला एसामिस थोड़ा थोड़ा इमान नाजाने माने ओमफ्राय जों दीपकआ मा होनगोन एलबि होआखै बाजै दे होआखैबा बाय मा होनो रायज्लायनो बादोंबालाय दीपक ओमफ्राय बसिनिसा मा होनखोलै एक्समिया खबर जाना ना एक्समिया मतलब ओकोमिया ना एक्समिया ना ओकोमिया मतलब बिसी ना जाने ओलब जाने रे जाफुङा जा हाय होनदों ना हाय जाफुं
जीवन के बोलाथारे ओइ नै बासे नुदों सोर सोर बानायदों नुदों Hmm? सेम नामाव नुदों नोङो ओमफ्राय फैदों इनोसो इयो फैयो माला इयो फैदोंमोन आंनाव फैदोंमोन नुदों नोङो नामखौ मा लिरदों ओं चेन्ज खालामनो थिन बेखौ ओमफ्राय नै बिग ऑर्गेना हेलो विश्वकवि नमस्कार बोला है नमस्कार ऑर्गेन थाथे लाइदा थैंक यू गारवा मांको ओइ नोंनि ओइ बाजै ना नों मा खालामदों ओमफ्राय अर्जुना जोंहा अखा फैयाखै होनदों अखा फैयाखै होनबाय आरोना अखा फैयाखै ऑर्गेना मानखौ मिउट है सनरे जा हाय होनदों हाय ऑर्गेना जा साउन्ड मिउट आरा है बोला है ऑर्गेना हा मिनिदों म्यूटा ऑर्गेन जी ओमफ्राय गारवा मांखौ आंबो सिंगेल दं दाना आंबो सिंगेल दं ओमफ्राय सनजग्रया so cute you are होनदों इसके डबा है क्या ऑर्गेन ने क्या बोला है अच्छा जान पूछ के म्यूट में डाला है क्या बोला है हाँ मतलब कुछ बात कर रही थी ऑर्गेन जी
Garo. Hah? Mojnu. Didi, you so, or you, sorry, Didi, you cute your hair, Sonjoga, are you married? Bola, haji me married who? Garwaja, आं नोंखौ मोजां मोनबाय होनदोंना आच्छा गार'आ बर'आ मतलब बर' लिखना भी आ गया ना गार' ओमफ्राय जा अर्गेना ओके होनदों ना अर्गेना ओके अर्गेन जी मतलब क्या कर रहा है अपी मोजां माबाया मा होनखो बड'लेण्ड बिफाया हा मिनिदों आरोना ओमफ्राय जा मदमाया मा होनखो बाजै मा सिरि जाखो होनदों सिरि जादोंमोन नै ओमफ्राय सोर सिरि माने सोरबा आंनिजों नाम एखे नुनायखाय बिकि बर' ब्लग आरोना एखे बेखौनो नायदोंमोन कनफिउस जानानै दंमोन आरो दहाय फैदोंमोन मानसियाबो आं सानाव फैदोंमोन एलबियाव मानसियाबो ओमफ्राय जोंहा नामा बेलेग ना मामोन ओमफ्राय बिदि सोलायनानै लाखो ना माखोथाय आंबो सोंनो रोङासैना ओमफ्राय अर्गेना मा होनखो डिनर हो गया ना डिनर हो गया मैम आपका बोला डिनर नहीं हुआ है ऑर्गेन जी आपका हो गया क्या ऑर्गेन ओमफ्राय जोंहा नटुबिर ना हाय बोला है हाय बड'लेण्डआ मा होनखो हा हामिदो आरोना बड'लेण्ड बिफाया बिदि नायबाय नायखुमाबाय सनजोगा जोंहा मा होनखो आप दार्जिलिंग से दार्जिलिंग आया है बोला नहीं मैं दार्जिलिंग में नहीं गया है कभी भी नहीं गया है ओमफ्राय गार'आ मा होनखो नों आंखौ लाजिना लाइटा लागोन ना लाया होनदों आरोना नों आंखौ लागोन ना लाया होनदोंना गार' मतलब ओमफ्राय जोंहा अर्गेना मैं तो जस्ट रूम में आया हूँ अच्छा नोटिफिकेशन मिला ना एलबी में है बोल के सो अच्छा मिला ना एलबी में भी बोल के सो आ गया अच्छा फिर आपका एलबी स्क्रीन में बोला थैंक यू वेरी मच ऑर्गेन जी मतलब जस्ट अपी मतलब जस्ट रूम में आया है ओके ओमफ्राय जोंहा मदमाया मा होनखो बाजैजों हाबो आदा बाजैमोनहा नोंसोरनि खाथि थायोरा होनदों आरोना बाजैजोंहाबो आदा बाजैमोनहा नोंसोरनि खाथि थायोरा होनदों मा होनो मदमा अबेयाव दा जों थानायाव नामा मदमा जा अर्गेना मा होनगोन मैं अब जा रहा हूँ डिनर ब्रेक के लिए बोला ओके ऑर्गेन जी पहले मतलब खा के लो खाना ओमफ्राय जोंहा सनजोगा मा होनखो आइए घूमने के लिए बोला आऊंगी फिर कभी संजोग रॉय ओमफ्राय अर्गेना मा होनखो राय ओके राय वेयर आर यू फ्रॉम बोला है ऑर्गेन ने राय ब्रो वेयर आर यू फ्रॉम बोला ऑर्गेन ने ओमफ्राय जोंहा मिजिङा मा होनदों मा ओंख्रि जाखो बाजैनो ओंख्रिया जोंना मुला आलु ओंखाम जाथ'वाखै बड'लेण्डआ अन होनदों आरोना मदमाया बाजै जोंहाबो आदा बाजैमोनहा नोंसोरनि खाथियाव रुम भारा लाना थायोलै बाजै होनदों बङाइगावआव नामा मदमा बङाइगावआव थायो आरोना ओमफ्राय जोंहा सनजोग रया आई एम फ्रॉम दार्जिलिंग बोला है फ्रॉम दार्जिलिंग बोला है रॉय ने ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ अन गार'आ मा होनखो
Pabi ना baby ना Pabi baby ओंखाम जाबाय ना जायाखै ना ओंखाम जायाखै गार' Semir nama Semir oke Garo Semir नाम है क्या Semir ना oke ओंखाम जायाखै Semir ओमफ्राय जा organ मा होनखो मा Nepal bata bola मा Nepal bata bola है organ ने ओमफ्राय बड'लेण्ड मा होनखो माथो मानसियानो गैला मानसिया दङ खमिनासो गैया ओमफ्राय मा होनो मानसिखौ नुवाखै नोङो गोजौआव नाया नोङो बड'लेण्ड फिफा दे ओमफ्राय मदमाया मा होनखो इउ आर हिमालया हटेल खाथियाव आच्छा औरा हिमालया हटेल खाथियाव थायोलै बाजै दे ए होमबाथ' खाथियानोथ' आरो हिमालया हटेल खाथियाव थायोबा फैया नामा नोङो होमबा मा होनो नोंसिनि आदा बाजैनाव फैफेराखै नामा माबा मदमा ओमफ्राय जा अर्गेना मा होनखो अके बिके मेम सी इउ नेक्स्ट एलबि स्क्रिन बोला ओके अर्गेन जी ओमफ्राय जा चंद्रकाम रय आसाम से होना आप बोला आसाम से हाँ जी मैं आसाम से हूँ जा जौग्राबा हाय होनबाय गार' समिरा जा मा होनखो आं गुवाहाटीनि होनदों आच्छा सेंग्रा प्रिया बर' लिरगासिनो आरोना आं गुवाहाटीनि आरोना सेंग्रा मानसि लिरखो नामा सेंग्रा फिर होनदों समिरा सेंग्रा गुवाहाटीनि होनदों ओमफ्राय जा बड'लेण्डआ मा होनखो माथो उन्दुनोसो ओंखारसोबायलै बिमा होनदों आरोना उन्दुनो ओंखारबाय आरोना आंबो दिनै थाब उन्दुगोनहाय मैया मोनायाव मा होनो माबानानै एलबियाव थानानै दहाय फुङाव एकदम उन्दुनो थाखा मोनथारदो ओमफ्राय जा रयनिया मा होनखो सनजग रयआ मा होनखो गुड नाइट दिदि सुइट ड्रिम होनदों ना दे गुड नाइट दे मा होनो रय सुइट ड्रिम ओमफ्राय जा गार'आ मा होनखो समिरा मा होनदों समिर आङो मोजां दंलै बेबि आं मोजां दं होनदों ए मोजाङै दं आरोना समिर ओमफ्राय जा मदमाया मा होनखो बाजै थांबाय थायो आङो न'आव थांबा होनदो ए न'आव थांबा फैयो आरोना ओमफ्राय जा राजुआ हाय होनदो सिरि ओमफ्राय सिरिया मा होनखो सौफैबाय बाजै जोंहा होनदों आरोना ए सौफैबाय आरोना मोसाहारि ओमफ्राय जा एसबिया मा होनखो गुड नाइट बाय बाय बाजै होनदों आरोना दे एसबि गुड नाइट बाय बाय ओमफ्राय आच्छा आंनि कमेन्टआ थादों आरोना ओमफ्राय जा गुड नाइट होनबाय एसबि ओमफ्राय जे एन सिस्टार फैदों जानो हेलौ सिस्टार ओंखाम जाखांबाय नामा सना होनदो जाथ'वाखै सिस्टार सना ओंखाम जाथ'वाखै आरोना नोंहा जाखांबाय नामा जे एन सिस्टार ओमफ्राय जा गार'आ मा होनखो आङो नोंखौ मोजां मोनबाय होनदों समिरा आच्छा बर' आता है ना समिर बर' लिरदो आरोना आं नोंखौ मोजां मोनबाय होनदो आरोना समिरा जा ओमफ्राय जा सिरिया मा होनखो दाखालि थांनाया सौफैबाय कर्नाटकआव होनदों आरोना ए कर्नाटकआव थांनाया सौफैबाय आरोना माबासो मालायनि भिडिअ'सो जाखोब्रा सोरमोनलाय दाखालि थांनाया सौफैबाय होनदों आरोना सेरि मुसाहारिया कर्नाटकआव सोरमोन सोमखोरमोन नामा सोमखोर ओंखारदों आरोना सोमखोर ना सेरि मुसाहारिया ना
ओमफ्राय जा मदमाया मा होनखो क'क्राझार साख्रि खारनो साख्रि खालामो खारो साख्रि खालामो आदाया मदमाया जामोन क'क्राझार कर्टआव साख्रि खालामो आदाया होनदोंना इनिफ्रायसो थाङो होमबा मदमा बङाइगावनिफ्रायसो नामा क'क्राझार कर्टआव आरोना बेनिफ्रायबाथ' गोजान जायोना ओमफ्राय जा बिक्रमा मा होनखो थांबाय लांबाय होनदोंना थांबाय लांबाय होनबाय बिक्रमा थांबाय लांबाय होनदोंना थांबाय लांबाय होनदों ओमफ्राय जा मेदाबा माधबा जा मानखो आपका हस्बैंड क्या करता है दीदी बोला है हस्बैंड मेरा मतलब फौजी है माधव जाजे एना मा होनखो जायाखै सिस्टार जानोसै दासो हासबेन्ड फैदों डिउटिनिफ्राय होनदों दासो जानोसै आरोना दे होमबालाय मा होनो जेएन सिस्टार ओमफ्राय जा मा होनखो सिरि मुसाहारिया मा होनखो रामजों थांफानाया होनदों आरोना सोर रामजों थांदोंमोन होनबा सेरि मुसाहारिया ओमफ्राय जा दैमासाया मा ओंख्रि जाखो आब' होनदोंना मा होनो ओंखाम जाथ'वाखै आगै ओंख्रिया माबा जोंना मुला आलु जा गार'आ मा होनदों आंथ' जुबा लिंगा लै सना आंथ' जुमाय लोङालै सना आदसा जुमाय लोङा आरोना नोङो समिर जुमाय लोङा ओमफ्राय बिक्रमा मा होनखो दिंदं दां मा जे एना लाइक होनबायना थेंक इउ सिस्टार लाइक होनायनि थाखाय जा माबाया मा होनखो मदमाया बाजै होनदोंना इनिफ्रायसो माबा डिउटि मावो आरोना होमबा क'क्राझार मदमा ओमफ्राय एसे गोजान जायो होनदों बङाइगावनिफ्राय क'क्राझारबाथ' गोजानानो होननांसिगोन ओमफ्राय नागाया हेलौ होनदोंना हेलौ नागा सोरमोन जाजे बड'लेण्डफ्रा ओमफ्राय श्री नागाया हा मिनिदों आयो एसे गोजान जायो होनबाय ओमफ्राय जा नागाया ओमफ्राय नागा अन थेंक इउ जा माधबा मा होनखो बारिश आया है क्या बोला बारिश नहीं आया है माधव मतलब बारिश अभी बारिश नहीं है नागा अन थेंक इउ नागाया हा मिनि हास रहा है नागा ने मिनिदों आरो नागाया ना ओमफ्राय सिरि मुसाहारिया मा होनखो नोंसानाव होनदों आरोना नोंसानाव मुसाहारि ओमफ्राय जा बड'लेण्डआ मा होनखो इम्फालाव मा थाइलाय मिर' माया सोदांना मिर' थिमलाय
Kinu Satini होनबायहाय मानि लिरखोहाय बड'लेण्ड बिफा मानि लिरखो बुजियासैलाय बड'लेण्ड बिफा नोंनिखौ जेन सिस्टारा जाबाय बाय सिस्टार आंना बिदिनो दसेल' दे होनदों जेबो नङा जेन सिस्टार दे दसेबाबोथ' नुजाफैदों ना लाइक होफैदों गोजोननाय थाबाय दे सिस्टार मा होनो जे एन बाजा हेन्डसोमा हेलौ बाजै खोना होनदोंना आइरन आरो बिरन जुद्ध होख्लायगासिनो माथो बिराद हामा मानसि थैबाय आइरना होनदों आरोना आइरन ओमफ्राय इस्रेल सिरियाला बिराद जुद्ध जादों नामाब्रा हेन्डसाम दैमारि मानसि थैलायनो हरबाय मोजां गारवा मा आंखो Semira moy moto nakai moto nakai belokor nisi na belek atsa belek nisina ande arena moy बेदर होनदोंमोन नामा मय बेदर नाखाय ना बेलेग निसिना होनदोंना समीर ओमफ्राय जा आर्मियाहाय होनदों आरोना अनसुमिया जाहाय बिमा लाइक डान्सन होनबाय थेंक इउ बड'लेण्डआ अनबाय बड'लेण्डआ इदि नायबाय ओमफ्राय जा गार'आ बिरिअ नाखाय बिरिअ नाखाय खालि फाट हे खाय होनदों बिरिअ नाखाय खालि फाट खाय फाल बिरि खाबा नालागे होनदों समीर जा खख'आ हाय दों जा सिरि मोसाहारिया मा ओंख्रि जाखो बाजै सना होनदों ना ओंख्रिया मुला आलु जोंनिया ओमफ्राय जा मिसाल रामा होनदों आदसा ओमफ्राय जा तुलेना जा मा गाहाय होनदों ना हेन्डसामा बाजै एसे सिख्ला नुथारदों होनदों ना एसे गोदोर एसे सिख्ला नुथारदों गोसोसो जोबलांनो हागौ नङाबा आदसा सेंग्राफ्रा होनदोंना सेंग्राफ्राबो मेगन थायोहाय सेंग्राफ्रा आसोल जायो हेन्डसाम सेंग्राफ्रा आसोल जायो दानिया आजिखालिनि सेंग्राफ्रा सिनायखायोना मालाय ओमफ्राय हेन्डसाम आगै ओमफ्राय माबाखौ भाभी आपका मदन क्या बोला रे भाभी आपका एक बात भाभी आपका एक बात पूछ रहे क्या बुरा मत मानेगा आपकी हस्बैंड का कोई सिस्टर है क्या बोला है सिस्टर है मदन जी मेरा मतलब हाँ हस्बैंड का सिस्टर है एक ओमफ्राय जा थलेना you're from Assam है थलेन बर्मन बड'लेण्डआ जामान के ये नेपाल नामा बुजावना खानसिखि करदिना मलाय होनबायलै माथो बड'लेण्ड बिफाया ओमफ्राय जा समीरा मा होनखो एदाव मा होनखो आरो सादाव नाखाय मयथ' हले होनदों ना सादाव नाखायनो राबाया मा होनखो जासुलि फैबायनो होनदों जासुलि फैबायनो होनदों आरोना
थेवबो खालि ओमफ्राय माबाया मा होनखो समीरा खालि सुमा हे खाय मोटू सुबा मो सुबा सुमा सुमा हे खाय मोटू सुबा लिखो खोले राबाया दे नों जाग्रानि नानि दे नों जाग्रोनि नानि मुंखौ दे नों जाग्रानि नानि मुंखौ बुंफिनलाय दे उदै गिदिरा मा होनदोंमोनथाय नोङो बावबाय आङो मा होनदोंमोनथाय मा होनदोंमोनथाय नोङो र' बावबाय आङो नों मा नाम होनदोंमोनथाय गेलास मा होनोमोनलाय गेलास काट ना मा होनोमोनलाय ना नङामोनथाय बावबायहाय आङो मोजां मदना मा होनखो मुझे आसाम के लड़की चाहिए था एक दिन एक ठुनके दे दो कोई यार बोला है असम का लड़की चाहिए ठुनके देना है मतलब मिलेगा मिलेगा होनदो आरोना ओमफ्राय जाथ' थलेन मा होनदों आसाम कहाँ हो आसाम कहाँ हो कौन सा डिस्ट्रिक्ट है आसाम चिरां डिस्ट्रिक्ट है मतलब चिरां मतलब डिस्ट्रिक्ट चिरां है डनाल्ड हाय दाना हाय डनाल्ड राबाया जामाखो बिनानाव सनाखौ जात बिनानाव सनाखौ जात बुंना एदावनो जा मोजां मोनो आं दे मा होनोमोनलाय गेलास काट ना मा होनोमोनथाय बावबायहाय आङो राबा गोसोआव लानो हाला ओमफ्राय जोंहा प्रहलाला मा होनखो जोंहा बबेनि नानि होनदों आङो आसामनि ओमफ्राय मा होनो गपाला बड'लेण्डआ मा होनखो आं दासो होनो ओंखारसोबाय माथोलै बिमा सना थोद थिनो आं आच्छा दुनो ओंखारसोबाय होनदो दे बड'लेण्ड माबादो दे उन्दुदो दुनो ओंखारबायनो दे मा होनो बड'लेण्ड बिफा दसे उन्दुदो ओमफ्राय जोंहा राबाया हा बावलाय हालाबाय बावलाय हालाबि होनदों बावबाय हालाबि होनदों आरोना बावबाय आङो गोसोआव गैला आङो ओमफ्राय जोंहा राबाया हा मिनिदो आच्छा कमल काट आं मा होनदोंमोनलाय गेलास काट कमल काट हा होनदों ना एबार बेखौ गोसोआव लानोसैलाय आङो ओमफ्राय जोंहा बलेना मा होनदों जोंहा बासुगाव एन बङाइगाव होनदों ना बासुगाव एन बङाइगाव होनबाय दा ओमफ्राय जोंहा दाउखुमाया लाइक दानलै बाजै सना सिमबाय दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दाउखुमाया जोंहा हा मिनिदों आरोना दाउखुमायाबो खोनाबायसो नामा ब्रा नानि नामखौलाय ओमफ्राय समिरा मा होनखो आंनो सासे मानि फिसा सानसुमा होनखो ना माखो सानसुमानि फिसा आब' ना मा होनखोथाय समिर जादा समझने आ रहा ओमफ्राय जोंहा मा होनखो बर' लिरदोंमोन ना गार' समिर ओमफ्राय
प्रहलादा मानगो गोदान नामा दिनैसो नुदों होनदों गोदान नङालै प्रहलाद मोजां माधबा मांखो तुम लोग क्या बोल रहा है और क्या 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 कर रहा है मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा हाय लोग प्लीज और इंग्लिश हिंदी बोला है हम बोरो मतलब बात कर रही है रे माधव बोरो बात कर रही है माधव जी इसलिए आपको समझ में नहीं आया होगा ओमफ्राय जोंहा मा होनगोन प्रहलादा मानखो मरिदुला जों मा होनदों माबोरै बाजै खबरफ्रालाय होनदों खबरा मोजां आंनिया मरिदुल दाउखुमै जाहैदों नायखुमाबाय आरोना बड'लेण्डआ जोंहा हाय अनसुमै खिथि खिया निनु हाय अनसुमै खिथु खिया नोंनि अबाबि थांनि बड'लेण्ड बिफानखौ मा लिरखो अबियाबि लाथानि थुनो होनखो नामासो बड'लेण्ड बिफायाबो दाउखुमा मानखो जा रजे फैयाखै नामालै हा होनदों रजेया लाइक होनानै थांबाय दां हाय लाइक होनो फैबायदोंमोनदां होनानै थांबाय दां इम्तियाज लफजान होनदोंना गाल' मागो आपकी बहन है क्या ना है क्या ना मेरा बहन नहीं है बहन नहीं है बड़ी सिस्टर है हाँ बहन भी है समीर ओमफ्राय जोंहा गोमखाङा मानखो गुड नाइट होनदोंना गुड नाइट गोमखां अदना थोदमा उन्दुला बायनाखौ जाखो बिमा आं दानो उन्दुथ'वा जाम्बिलाय थोद होनदों आरोना उन्दुनो आंलाय दुनो ओंखारबायसो लिरनो सानदोंलै नोंखौ मा होनो बड'लेण्ड बिफा दुनो ओंखारबाय उन्दुथ'वा आरोना होमबा उन्दुनो ओंखाराखै नामा भाई गारो समीरा मांग मैं शादी कर लूंगी बोला है अच्छा आप शादी आपको शादी करना है मजा माधोबा भाई चलता हूँ गुड नाइट बोला आंग बाय चलता हूँ गुड नाइट बोला अच्छा आप मतलब जा रही है ना माधव अच्छा ओके बाय गुड नाइट बोला बाय बोला ना ओके माधव जी बाय गुड नाइट थैंक यू मुझे मतलब सपोर्ट करने के लिए माधव ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो आंनिया सों गासै नानि आच्छा आंनियावसो गासै नानि मुंखौ आगै होनदों आरोना बा नानि मुंखौ मिन्थिखाया बायदि नानिफोरखौ नानि नामफोरखौ मा होनो मिन्थियानो होनदो ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो जा समायना हो नुथारदोंलै दिनैलाय मा दाफबदोंलै फाग्लि बाजैयालाय होनदों आरोना खिथानो हायालै दाउखुमै सना दाफबनायखौ हा होनदों आरो आंबो ओमफ्राय मा होनखो जाखांबाय नामाब्रा दाउखुमै बोरमा बेदरजों जोंहा सन्दनाया मा होनदों गुड नाइट डियार श्रीलंका बोला संदना ने गुड नाइट डियर मतलब श्रीलंका से है
गारो से मेरा मान के नमस्ते गाड़ी बहुत है 100% है बोला मेरी साथ गाड़ी बहुत है 100% है अच्छा गाड़ी से क्या होगा रे भाई समीर ओमफ्राय जा बयारा मा होनदों where are you from बोला है from आसाम है बयार त्रिपासा ओमफ्राय जा बिकासा मा होनखो मतलब from आसाम है बिकासा जा मा होनदों हेलौ बाजै ओंखाम जाखांबाय ना मा होनदों ओंखाम जाथ'वाखैनो माबा मा होनो बिकास ओमफ्राय जा अच्छा बिकास बसुमतारी एंड बिकास अच्छा नोंना लाभ मेरिट ना रिं मेरिट जानाय होनदों अच्छा आंना मा होनो लाभ मेरिटसोलै साराबाया मा आंखो फै आंजों फै बिकेनि एलबियाव बयबो फै गुबुननि एलबि निफ्राय ओंखारबोदो होनदों आरोना सानै खिथालायो आरोना ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो होसो जाला बायगोनलै राबा गोरानसो होनबा नोङो होसो जानो गिलायो नामा गावखौनो राबा दा होनदो होसो जानो गिलायो ओमफ्राय जोंहा मा होनदों गार'आ मानो सिन्था खालामदों आं दंना होनदो मानो सिन्था खालामदों आं दंना होनदो आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमै मा होनगोन आंबो बिनानावखौ आंबो बिनानावखौ ना हाबा खालामबा नांगौलै हिनजावनो हाहा मा बिनानावखौनो मा होनखो बेहाबो आंबो बिनानावखौनो हाबा खालामनो नांगौनो बिदि होनबाय आरोना बिनानावखौ हाबा खालामनांगौनोलै हिनजावनो हाहा बिकासा मा होनगोन मा ओंख्रि संखो बाजै ओंख्रिया जोंना मुला आलु आरोना मुला आलुसो ओंख्रिया बिकास ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो आया मोनहायाब्रा आं खारगोन होनदाना खारबाय नामा बिदि होननानै मोनाब्रा आंखौबो होनदो मोनहायाब्रा आंखौबो होननानै खारदो आरोना नों खारबायबा बोरै मोनहाबावनांगौ जाखो नोंखौलाय ओमफ्राय जों गार'आ मा होनखो माखौ नांगौ आं हरगोन नोंनि होनदो आरोना माखौ नांगौ आं हरगोन नोंनि होनबायहाय समिरा गार' समिरा आरोना बर' रोंथारदों मा मानसियाना बर' ना मा अनसुमैया अनसुमै बर'आ हा होनदों आरोना सरि अनसुमाया हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बयारा मा होनगोन योर लैंग्वेज स्पीक ओनली हिंदी इंग्लिश बोला है मतलब बोरो समझ में नहीं आता ना बोरो लैंग्वेज मतलब हिंदी आता है मुझे और इंग्लिश नहीं आता मुझे हिंदी समझ में आता है ना सॉरी बोयार त्रिपासा ओमफ्राय बिकासा मा होनखो गार्लफ्रेन्डखौ जोथोन लाखिनायनि थारिख होलाय बाजै होनदों आच्चा गार्लफ्रेन्डखौ गोजोन लाखिनायनि ट्रिक होलाय बाजै होनदों ना आयु आं रोङाहाय मा होनो
Bikas खिथानो रोङा आरो आङो माबोरै मा होनो गोजोन लाखिनांगौ ना दाउखुमैया जाहा आंखौ थै राबा हा हा होनदों आरोना राजेशआ जामा आंखौ बबेनिफ्राय लाइक खालामदों आब' होनदों आरोना आङो मा होनो बङाइगाव राजेश ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ हरबाय आरोना ओमफ्राय नै खाबनामा हरफाबाय जोंहा बड'लेण्ड बिबाया थेंकिउ राबाया मानखौ दाउखुमैयाथ' मोनखाया बे हा हा होनदों आरोना दाउखुमैयाथ' मोनखाया बे हा हा होनबाय आरो ओमफ्राय जोंहा एसबि नुजाफैनो हादों जोंहा मिनिदो आरो नै ओमफ्राय आरो एसबि आगैया मिनिबाय जोंहा ओमफ्राय एसबि आगैया आब' सना होनबाय जोंहा आगै सना ओंखाम जाखांबाय नामा एसबि आगै ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो गोथावथार माथो बाजै होनदों आरोना ओंख्रिखौसो होनबाय नामा मुला बेदर ना दुन्दिया होबावलायनायसो होनदों आरो ओमफ्राय जोंहा गार'आ मा होनखो फैसाबो आं हरगोन होनबाय नामाहाय फैसाखौ मानो मा होनो सोमिर ओमफ्राय एसबिआ मा होनखो दासो आंहा लाइक दानदों थेंकिउ जेबो नङा दे थेंकिउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय एसबि आगै ओमफ्राय जोंहा फ्रेमा मा होनदों हेलौ होनदों आरोना हेलौ फ्रेम हेलौ जि ओमफ्राय जोंहा दाउखुमैया जोंहा मा होनखो बायनांगौसो लिंदां हा बायनांगौसो लिंदों आं होननानै हाखायहरदों आरोना बायनांगौसो लिरदों मा बायनोसै दाउखुमै मा बायनो बायनांगौसो लिरदोंमोन होनबा रागा जोंनानै हाथायखौ हरगोना हरथारबाय नामा राजेशआ जामा होनदों बबेनिफ्राय लाइभ खालामदों आब' होनदों आसाम मा होनो आसाम बङाइगाव मा होनो राजेश बुजिबायना आं खिथानायासो जायासै नामा राजेश आं मा होनो आसामनिफ्राय ओमफ्राय जोंहा मा होनखो राबाया दाउखुमैखौ गारगोनलां मा होनखो मानसावग्रा होनदों आरोना मानसावग्रा होनदों गाफ्लेगारगोनलां मानसावग्रा होनदों आरोना मानसावग्राखाय गाफ्लेनोसै आरो ओमफ्राय जोंहा राबाया बिखे सना होनदों आरोना बुंदो दे मा होनो राबा सना होनदों ओमफ्राय जोंहा मा होनगोन सोमिरा आं बर' मिथिले आं गार'सो होनदों आं बर' मिन्थिला आं गार'सो होनदों नों बर' बुजियोना सोमिर बर' बुजियो दा बर'बो लिरगासिनो ना नोङो गार' सोमिर ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनगौ राभा राभा फुरखौ हाया फुरखौ हाया जायगायाव मान सावगोन हले होननानै हा होनदों आरोना फुरखौ हायै जायगायावसो मान सावलाबायगोन नामखौनो माथो बिदि लादोंसै दाउखुमैयालाय दाउनावबो जायो दाउखुमै जेराव मेरावनो जायो दाउखुमैलाय ओमफ्राय जोंहा एसबिआ मा होनदों एस बासुआ आं नोंखौ जा नुबाय गोसोआ बोरैबा बोरैबि दुखु मोनलायबाय होनदों आरोना आंबो आर्मिसो जारौ दा महाराष्ट्र रायजोआवसो दं होनदों आरोना एस बासुआ सोर जालायखोहाय सोरनिबा आइडि जालायबाय नामा होनदों सोरनिबा आइडि जालायबाय नामा
ओमफ्राय जोंहा गार'आ मा होनखो आंना हिनजाव नांगौ आंनो हिनजाव नांगौ होनदो आरोना समिरा हिनजाव नांगौ नोंनो समिर ओमफ्राय मुख सवालि लागे आरो लागे लागे লাগিস লাগিছে ना मुख सवालि नांगौ सवालि লাগিছে ना मुख सवालि लागे ना केरे समीर ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो नोमबाजैखौ एसेबो नायनो लुबैया नामा हो बिखे नालेब हाजोआव होनदों आरोना नायनो लुबैनानै मा नुनोब्रा मा होनो राबा नायनो लुबैनानै बोरै नुनो दे राबा दा मा होनो बोरै नुनो मोजां बड'लेण्डआ मा होनखो आं ओंखाम जाला खोमा उखैनाय मोनासै माथो थिंख्लि उदैया सना बिमा होनदो मानो उखैया मानो जाया जानो जाखो उखैयाखै दा जादोब्रा 10:30 उखै होनानै मा होनो बड'लेण्ड फिफा थिंख्लि उदैया मानो होनबालाय नोंना लोखि हाबदों बे सिंगेला जाहा मा होनखो हेलौ सिंगेला गैया हेलौ बाजै आंहा दासोलै होनदो जेबो नङा दे मा होनो सिंगेल आगै मा ओंख्रि संखोलै बाजैनो ओंख्रिया जोंना माबा मा होनो मुला बेदर आलु ओमफ्राय दासो सौफैनाया अबाव थांनायमोन दे लाइक दा दे बिमा होनदो दे बड'लेण्डआ अन होनदों एस बिआ मा होनखो अन होनदों थेंक इउ सिंगेला बाजै आं अन दं दे ओंखाम जाबाय दं आं होनदो दे सिंगेला दे बड'लेण्डआ अन होनदो सिंगेला जोंहा जल्दी कमेन्ट करो रे फाग्लि बोला ओके रे होनदो हाबु आलिया जा हेल' होनदो राबाया जा हा दाउखुमै होनदो सिंगेला इदि नायबाय जा सिंगेला गैया आये मा लाखो होनदो बिला जा मांखो दाउखुमैया मा होनदो जा राबा आङो मोनाबाबो एलबि मालिकखौनो आच्छा राबा आं मोनाबा होनदो आरोना एलबि मालिकखौनो राबा आं मोनाब्ला एलबि मालिकखौनो लाना खारनो लां हाखा होनदों एलबि मालिक दाउखुमैना नै ओमफ्राय जोंहा सिंगेला सिल' दे बिमा आं होनबाय दे सिंगेल जा राबाया मा होनखो सावथाल हिनजावफोर गारहनो नायना होनदो नंगौ नामा राबा ओमफ्राय जोंहा सिंगेला लाइक दान दे बिमा होनदो दे थेंक इउ ओमफ्राय जोंहा लाक्सिया मा होनदों लाक्सिया मा खालामदों होनदों जेबो खालामाखै लाक्सिया जोंहा आब' होनदों आगै सना आबौ ओमफ्राय जोंहा गार' नहीं तो तुम मेरा गर्लफ्रेंड बन जाओ होनदों ना गर्लफ्रेंड बनना है Marak jadi sih ओमफ्राय जोंहा राबाया मा लिरखो निहिथ गला राबाया जामांगौ ओइ जानाय नङालै ब्र नालेबखौ मोना होनदो जानाय माबाया नालेबा होनदो माबा सरि राबा आदाया जानाय नङानो नेनानै दंखायो ना बिदायानो ने होनदो दाउखुमैया जोंहा राबा हाखा बहा खारखो होनबाय नै ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो समीर का नाम तो क्या था
Hamto Titi Sakal Tiri Sakal Dekar Bida हो गया बोला है Baca singgil aman ke bazai anga dinhai para komen lirna hanai nongla de lei de koro au hing hama na hing di जादों खर'आव मा जाखो खर' सादों नामा हें जादों आच्छा खर'आ हें जादों दे मा होनो सिंगेल जेबो नङा आरो ओमफ्राय जों मयनाया मा लिरखो ओंखा जाबाय होनोना आंखा जाबाय ओंखाम जाबाय लिरदोंमोनदांहाय सेस मैला नांजोब्बायहाय आखायाव ओंखाम जायाखै मयना बर' ओंखाम जाबाय लिरदोंमोन नामा जोंहा राबाया मा होनखो दंब्रा दाउखुमै ब्र' होनदोंना सेस माबा जालाहाय तेरा ही नाम हमसे जुड़ गया रे बेटा भी उल्टा है बोलता है उल्टा मेरा बेटा उल्टा हंस रहा है बेटा उल्टा 7 6 5 4 3 2 1 Aira Mereka belajar dongbra by sagar dan bike leader na oh sagar bike leader by single aja isse biar अच्छा sorry biar leng lei bazai nan kakon biar na de खर'आ होमबा गिदिंबायसो मामालै सिंगेल बय आगै ओमफ्राय जोंहा सागोर अनो राबाया जोंहा मा होनखो जोंहा नालेब सनाया मुहुनि गोनांसो गारना थांनो मा होनखो मुहुनि गोनांसो जोंहा नालेब सनाया मुहुनि गोनांसो गारना थांनोनो हाया ब्र' होनदों आरोना नोंगौ नामाब्रा राबा ओमफ्राय दाउखुमा मा होनगो राबा हामगौ नालै बे एलबि मालिकजों हा राबा हामगोन नालै बे एलबि मालिकजों हा होनबाय जोंहा दाउखुमैया ओमफ्राय सागोरा जोंहा मा खालामदों बिखे होनदों आरोना जेबो खालामाखै सागोरा जोंहा मा होनखो ओंख्रि होनदों आरोना ओंख्रिया जोंना माबा मुला बेदर ओमफ्राय आलु ओंख्रिया मा होनो सागोर ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो सागोर ब्र' मा खबरलै होनदों आरोना दाउखुमैया राबाया जोंहा मा होनखो थांनोसै आङो हाजोआव सना होनदों दे मा होनो राबा थांनोसैबा ओमफ्राय गारो समीरा मा होनखो सॉरी मैं तो मजाक से बोल रहा हूँ दीदी बोला हाँ मुझे भी समझ में आया कि आपने मतलब तुमने सोता ही होगा ना तुम बोलती हो मैं मतलब मजाक से लिखा है मुझे भी समझ में आया है कोई बात नहीं है समीर मुझे बुरा नहीं लगा समीर गारो समीर बुरा नहीं लगा मुझे पता है आप मतलब क्या बोलते हैं मजाक से लिखा है ओमफ्राय जोंहा मा होनो सिंगेला गोसा खन रा बाजै गानाखौ ओरैसो आरोना
गोसाखौनो रोंथारदों बिदि होनबाय आङो अनसुमै नुजाफैदो जोंहा नै जाखांबाय नामा बिमा होनदो ओंखाम जायाखै आङो अनसुमै बिमा जागोनसो आरो आङो ना जाखांबाय नामा नोंहा अनसुमै बिमा ओमफ्राय जोंहा गार'आ मा होनखो अच्छा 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 मत क्या बोल रहा है सच्चा मत सच मत समझना दीदी बोला अरे भाई सच नहीं समझ मतलब सच समझ के नहीं लिया मैंने समीर समीर भाई सच समझ के सॉरी सच मतलब समझ के नहीं लिया है मजाक समझ के लिया है समीर बता है मुझे आप मजाक किया है तो इसलिए मुझे बुरा नहीं लगा लेकिन सपोर्ट किया है थैंक यू इतना सपोर्ट किया समीर गारो समीर इतना सपोर्ट किया थैंक यू भेरि माच ओमफ्राय जोंहा मा होनदों माबाया डोनिल देवबर्मा प्यार हो गया तुमसे तुम बोला हो गया तुम बोला है देवबर्मा वो भी त्रिपुरा का होगा ना सिंगेला मा होनखो ओइलै जाला बाजै मा होनखो बारास जाबाय होनदों बारासो जाबाय होनदो खाफाल बुबाय नामा भाइरास जाबाय होनदो आरोना भाइरास लिरबाय दे सिंगेल आगै जालाबा एसबिआ जोंहा मा होनगो जाखांबाय नामा आब' होनदोंना जाथ'वाखैनो आब' होनदों जाथ'वाखै आगै एसबि राबाया जोंहा हामो होमबालाय हामा होनबाबो मोनाथ' होनदों हामा होननायालाय हामा होननायालाय होनबाबो मोनाथ' होनदों आरोना राबाया जोंहा राबाया हा मिनिबाय जोंहा सिंगेला मा होनखो आब' अनसुमै मा खबर होनदों आरोना आब' अनसुमै मा खबर होनदों जोंहा माबा सिंगेल बया ओमफ्राय जोंहा हेनमा मिक हेनमा आरो इयुं मटय माबा लिरदों बुजिया आंनि मटय आंखौ होबायहाय इमान गिदिर आयु ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो जोंहा हा मिनिदों आरो ना गार'आ मा होनखो दे लांख'बा मिताला दिदि होनदों ना मिथिला इउआर दे नंखौबा मिथिला दिदि होनदों आरो ना माबाया ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो अनसुमै फिसा हा होनदों आरो ना जोंहा राबाया अनसुमाया जोंहा जाखांबाय आं बिमानो होनदों जाखांबाय आरो ना दाउखुमाया जोंहा अनलाइन आरो ना ओमफ्राय दाउखुमाया जोंहा मा अनसुमै होननानै नायखुमाबायहाय नै दाउखुमाया माबाया ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनगोन सिंगेल आगै मोजां आंना खबर नोंनालाय मा होनदों जोंहा माबाया अनसुमैया ओमफ्राय जोंहा बिनिताया मा होनगो आब'नि नों बाजै बबेनि नों बाजै होनदों आरोना जोंहा बिनिताया आङो आसाम सापागुरि थायो आगै मा होनो बिनिता ओमफ्राय जोंहा एसबिआ मा होनगो मा गामिनि आब' होनदों गामिया आङो मा होनो थायो बङाइगाव सापागुरि एसबि आगै ओमफ्राय गामिया जोंना बिजनि होनो बिजनि फानबारि एसबि ओमफ्राय सिंगेला मा होनखो आंनाबो मोजांलै आब' अनसुमै होनदों सिंगेला दाउखुमाया जोंहा ओंखाम ओंख्रि गुसु जासिगोनलै बाजै जाना लादो होनदों आरोना ओंखामानो दासो गाबबावदोंब्रा ओंखामा दासो गाबबावदों गुदुं जानोसै आरोना ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो बाय बाय अल्ड फ्रेन्ड होनदों आरोना जोंहा राबाया बाय लाबाय ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो डोनियल देवबर्माया ने क्या बोला है हाय मैं त्रिपुरा का हूँ तुमसे प्यार हो गया है बोला मुझे प्यार हो गया है त्रिपुरा का मतलब आप त्रिपुरा से है थैंक यू वेरी मच मुझे सपोर्ट करने के लिए डोनियल देवबर्मा ओमफ्राय जोंहा मा होनखो सियार बोथ्रोदबाय थायो खोमायावनो आङो सिंगेला गैया मा होनखो ओमफ्राय मा ओंख्रि जाखोलै आब' अनसुमै नोंस्रा होनदों आरोना जोंहा सिंगेला
मा ओंख्रि जाखोनो खिथादों अनसुमैया जा मा होनखो राबा दाब्ला हा मिनिहरदों दाउखुमाया जा राबा र' होनदों नै दाउखुमाया खिथाव हमथानानै थांफासिगोनदांहाय र' होनदों आरोना अनसुमैया जा मा होनखो दाउखुमै होनदों आरो नै ओमफ्राय जा मा होनगोन दुनियाल देब बर्माया कहा का रहने वाली हो सिस्टर बोला जी मैं आसाम में डोनियल देव वर्मा आसाम में रहने वाली हूँ मैं आसाम ओमफ्राय जा प्रिया सिया जा मा हाय होनदों आरोना ओमफ्राय जा डोनियल देव वर्मा लाइक कर दिया सिस्टर बोला थैंक यू वेरी मच डोनियल देव वर्मा लाइक करने के लिए ओमफ्राय जा मा होनखो माबाया दाउखुमाया मा होनखो आई लाभ इउ सना अनसुमै हा होनदों आरोना ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो औ हेलो दानियल मोरा हा होनदों आरोना सिंगल बॉय ने बात कर रहा है दानियल दानियल देब बर्मा ओमफ्राय जा अनसुमाया मा होनखो सिंगेल आगै आंना ओंख्रिया आलु ओमफ्राय बेलाहि बयलार बेदरसो होनदों आरोना ओमफ्राय जा बिनिता अके काट अके ओमफ्राय जा सागोरा बिके आङो लेखा फरायदों आरोबाव बिके आङो लेखा फरायदों आरोबाव होनदों आरोना लेखा फरायदों ना मा होनखो सागोर लेखा फरायदों होनदोंना लेखा फरायदों आदसा फरायदों आरोबाव होनदों फरायनोसो थिनखो ना फरायदों होनखोब्रा सागोरा जा अनसुमाया मा होनखो दाउखुमै सना आई लाभ इउ टु होनदों आरोना ओमफ्राय जा एसबिया मा होनखो साब खालामबाय आङो आब' नोंनि चेनेलखौ खाथिनिखाय आब' होनदों खाथिनिखाय साब खालामबाय आं आब' नोंनि चेनेलखौ खाथिनिखाय आब' होनदों नै सोरखौ होनखो दाउखुमैखौ माबा अनसुमैखौ होनदों खोमा ना एसबि ब्लगार सिंगेला जा गोथावथार माथोलै आब' नोंसिना ओंख्रिया होनदों आरोना ओमफ्राय जा बिनिताया मा होनखो बाय बाजै 10:30 जाबा उन्दुनोसै गुड नाइट दे बिनिता दे बाय ओमफ्राय दाउखुमाया होनखो मा खबरलै सना अनसुमै ओंथि होनदों आरोना अनसुमाया जा आगै सिंगेल होनदों आरोना ओमफ्राय जा दाबाया मा होनखो कहा से हो बोला है दाबा ने मैं आसाम से ओमफ्राय जा दानियला ने क्या बोला है थैंक यू सिस्टर बोला है थैंक यू बोला है ओमफ्राय अनसुमैने मोजां दाउखुमै सना होननानै बिदि नायबाय गार'आ मा होनखो दिदि मर फाल सवाली একটা साई दिबासुन होनदों आरोना हब दे हब समीर हब साई दिम दे समीर एकदम धुनिया केसवाली ओमफ्राय जा जेकेया जा हाय होनदों आरोना जेके मोसाहारि हाय जेकी मोसाहारि हाय होनबाय दिबा मा होनखो कौन सा लैंग्वेज है बोला है बोरो लैंग्वेज है बोडो है दिबा ओमफ्राय जा सिंगेल ओमफ्राय जा मा होनदों सिंगेला गैया आब' अनसुमै नोङो बहानि होनदों आरोना अनसुमै बहानिनो सोंदों आरो सिंगेल बया दाउखुमाया मा होनखो आङो बेरायनि र' बाजै दे सना होनदों आयु मोनायावबो बेरायनोसै दे बेरायदो र' मा होनो दाउखुमै जा दाबाया मा होनखो हिंदी बोलो या इंग्लिश बोला हिंदी बोलो हिंदी इंग्लिश मतलब नहीं आता है हिंदी बोलता है तो समझ में आ जाएगी थोड़ा अनसुमैया मान के जा
दाबा ओमफ्राय जोंहा माबा मांखौ अनसुमैया सागोर मा खबर सना होनदों आरोना सागोर मा खबरनो अनसुमैया सोंबाय ओमफ्राय जोंहा अनसुमैया सरि गार'आसो मा होनखो मैं ছোৱালী फावा नाय सिंगेल हे आसु होनदों आरोना आচ্ছা ছোৱালী फावा नाय आरोना सिंगेल आसे माने आब' ছোৱালী क्यों ना पाबो समीर होनदों आरो ओमफ्राय जोंहा दानियेला मा होनखो आपका क्या बोला है आपका गामी गामी आएगा आएगा मैं सिस्टर बोला मतलब आपका अच्छा आपको घूमने आएगा मैं सिस्टर बोला बाबा सिरिथा ना दूसरे दुनिया क्या बोला था आपका घूमने आएगा मी सिस्टर बोला है घूमने आएगा बोला ना सागरा मा होनखो अनसुमै सना आङो अनल' लेखा फरायदों होनदो लेखा फरायदोंनो मा होनो अनसुमै सागरा साख्रि मावबाबो फरायनांगौ ना ओमफ्राय जों एसडिया मा होनदों आब' दासो आंहा खर' साना दासो हामबाय आब' होनदो खर' सानाया हामबाय आरोना हामबायबा मोजां जाबाय दे फंबाय मोजां अनसुमैया मा होनखो आगै सिंगेल आङो उदालगुरि माजबाटनि होनदों आरोना उदालगुरि माजबाटनि होनदों ओमफ्राय माबाया मा होनखो सागोरा दाउखुमै ब्र' आं अनल' ब्र' दे होनदों आरोना अनल'नो सागोरा मा होनो बिजियाव दं आरोना ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो नोंनिखौ आब' साब खालामबाय आं होनदों दे आगै मा होनो एसबि गोजोननाय थाबाय आगै साब खालामनायनि थाखाय सिंगेला मा होनखो अनलाइन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गार'आ मा होनखो आब' आता मुर्गी माता आब' आता मुर्गी माता सागोरा जोंहा मा होनखो एसे बिजि आं होनदों जोंहा सागोरा अन होनदों आरोना थेंकिउ ओमफ्राय अनसुमैया जोंहा दे सागोर सना होनदों अनसुमैया ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो नोंगौ नामा आब' अनसुमै होनदों आरोना ओमफ्राय रन्जना मा होनखो गुड नाइट सना बाजै लाभ होनदों आरोना गुड नाइट दे मा होनो रन्जन अनसुमैया सिंगेल मा गामिनि आगै होनदों आरोना अनसुमैया ओमफ्राय जोंहा कुरिंआ मा होनखो आई लाभ इउ मिस बोला है कुरिं ओके ओमफ्राय जा दानियेला मा होनखो आपका टाइटेल ब्र' बारा बोला है टाइटेल मेरा
मोदायखौसो फरायगासिनो आहा मिउटआव दोननानै फरायलांगासिनो मिनानै थैखागोनहाय आई लाभ यू मिस होनबाय ओमफ्राय डनियाला आपका टाइटेल ब्रो बोला है टाइटेल कुछ है क्या टाइटेल मेरा क्या बसुमतारी है ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो आं र' इसमें साइड नुदों ना र' सिंगेला मा होनखो आङो बेयाव गाज्रि माबायोहाय थानाङा दसे नेर' इदि थादो इदि इयाव थानो इयाव था जै जाम्बाहाय नोङो आं चिरांनि माबाया नों फरायखांखाबायमोन आङो ने ओमफ्राय एस बिया मा होनखो आङो एल बि निफ्राय ओंखारथ'नोसै आब' होनदों दे आगै एस बि ओमफ्राय जा दानियाला मा होनखो सो बिउटिफुल सिस्टार होनबाय थेंक इउ हेन्डसोमा जा बाजै सना फुजानि बोरै होनदों फुजानि बोरै होनदों आरो ना फुजानि रेडि मा होनो जाथ'वाखैनो मा होनो हेन्डसोम ओमफ्राय जा एमा हेल' होनबाय आरो ना हेल' एम अनसुमाया जा अ नंगौ नामा आगै सिंगेल होनबाय आरो ना ओमफ्राय जा अमिरा जा मा होनखो हेल' न' सावन होनदों आरो ना न' सावन होनबाय अनसुमाया जा मालाबा माजफाटआव फैबा लोगो हम दे आगै होनदों आरो ना अनसुमैया मालाबा माजफाटआव थांबा लोगो हमनांगौनो ओमफ्राय जा हेन्डसामा मा होनखो बाजै साउन्ड अफ होनदों ना औ फिसालाखौ माबा हैनानै अफ खालामदोंमोन आङो ओमफ्राय एस बिया मा होनखो मिउट जाबाय होनदों आरो ना ओमफ्राय जा एस बिया अन बाय एस बिया गैया खालामबाय होनदों आरो ना खालाम अके ओके ओमफ्राय जा सोमेरा मा होनखो गरर किसर नारिकल गास आच्छा खर किसर नारिकल गास ओमफ्राय दंखल दिगल फिथि होनदों ना दिगल दगलत दिगल फिथि होनबायना समिर ने ओमफ्राय सिंगेला जागोन दे आब' अनसुमै होनदों आरो ना जोंहा माबा सिंगेला ओमफ्राय जा अमिरा फुल फेस होनदों ना आच्छा फुल फेस अनसुमाया जा मा होनगोन फुल फेस थाबाथाय खोनाहायानो अफ जाबायलै होनदों आरो ना हाय फिसालाखौ माबा हैनानै अफ खालामनाया अनसुमै बिमा ओमफ्राय जा हेन्डसोमा मा होनगौ अनसुमै बर' माजफाटनि नामा होनदों हेन्डसोमा अनसुमै नोंखौ ओमफ्राय जा डनियेला माने देबबर्मानि क्या बोला है सा कोई सका नाय दे होनदों ना मतलब गोपी साउंड को बोला होगा रे ना देबबर्मा समझ में नहीं आ रहा रे सा कोई सका नाय दे बोला है मतलब नहीं सुना है बोला होगा रे गोपी देबबर्मा भी साउंड ऑफ था ना तो इसलिए नहीं सुना बोला होगा सोराङा जा मा होनखो मा नोंनिखौ माथो खोनायाखै होनदों आरोना माथो खोनायाखैमोन आरोना अनसुमैया दे आगै सिंगेल होनदों सोराङा जोंहा दासो खोनाबाय होनदों आरोना खोनाबाय आरोना दा सिंगेला मा होनगो ओमफ्राय माजफाट टाउन खाथियावनो नामा आब' अनसुमै नोंसिनिया होननानै सोंदों जोंहा माबाया सिंगेला गैया अनसुमै टाउन खाथि नामानो ओमफ्राय जा अय इया मा होनखो हाय होनदों ना हाय ओमफ्राय जा बालकिया जा मा होनखो हेल' होनदों ना हेल' ओमफ्राय जा बालकिया हाय बोला है ओमफ्राय जा अल्टाफ हाय बोला हाय अल्टाफ ओमफ्राय जा अमिरा मा होनखो आर इउ सिंगेल और डबल बोला मैं डबल है डबल सिंगल नहीं है डबल है अनसुमाया जा मा होनखो हेन्डसम दैमारि माजफाटनि होनबाय आरो ना ओमफ्राय जा गार'आ मा होनखो समिरा टाइटेल मेरा सिख्ला टाइटेल ओमफ्राय जा हेन्डसमा मा होनखो मा गामि अनसुमै बर' होनदों आरो ना
टाइटेल मेरा साइकेल ओके दै हिनजावा जा मा होनखो मा गामिनि अनसुमाया बुंनानै सोंबाय अनसुमाया नोंलाय हेनसाम मा गामिनि होननानै सोंदों माबायाबो अनसुमायाबो सोंदों आरो ना हेनसाम ओमफ्राय जा दनियेला मा होनखो बसुमतारी मेरा फ्रेंड है राजू बसुमतारी है बोला है बसुमतारी आपका मतलब राजू बसुमतारी फ्रेंड है ओमफ्राय जा साम'आ मा होनखो हाय आब' होनदों आरोना हाय आगै साम' ओमफ्राय जा राहुला हाय होनबाय हाय अनसुमाया जा मा होनखो दुइ गदाबिल दैसुमगुरिनि होनदों आरोना दुइ गदाबिल दैसुमगुरिनिनो अनसुमैया खिथादो आरोना हेनसामा मा होनखो नों खोन्थाग्रोदोब्रा अनसुमै बर' होनदों नों खोन्थाग्रोदोबा ब्रा अनसुमै बर' होनबाय नों हेनसामा बिमा अनसुमै ओमफ्राय जोंहा नाक्साया जोंहा मा होनखो नक्साया मा होनखो आमी तुमको फालो पासी जानू होनदों ना अच्छा बांग्ला फासी मतलब बांग्ला ना आमी तुमको भालोबासी जानू बोला रे ना बांग्ला भाषा है क्या रे हेनसामा जा मा होनखो आच्छा गदाबिल दैसा मा होनखो दैसुमगुरिनि होननानै बुंबाय हेनसामा ओमफ्राय जा दानियेला जा मा होनखो निनि फारा फायनाय होनदोंना निनि फारा फायना समझ में नहीं आ रहा रे देव वर्मा जा गारो मा होनखो समीरा मा होनदों रे बायद' मय साफा गुरिते काम करिबा गयसु आरो मद खाय आसु होनदोंना सापागुरिते काम करिबा गयसु आरोना आरो माने मद खाय आसु आच्छा मद खाय आसे अनसुमैया मा होनखो जा मद बोला ना मद खाय आसु ओमफ्राय जा अनसुमै बिमाया मा होनखो नोंङालै आगै आंना न'आ हाजो गुबैयावसो होनदों आरोना नङालै आगै आंना न'आ हाजो गुबैयावसो होनबाय जा अनसुमै बिमाया ओमफ्राय जा बिजया हाय होनदों आरोना र' एक मिनिट माने थोड़ी देर बाद मिलेगा रुको आंलाय आंना खनसेल' आन्दायगोन ना नुदों लेखा गैया ना ओमफ्राय जा बिजया हाय बोला है हाय बिजय ओमफ्राय जा लाबोनाय र' एक मिनिट ओमफ्राय जोंहा बिजया हाय बोला है हाय बिजय ओमफ्राय सायां जलिया हेलो बोला हेलो where are you बोला है मतलब मैं ठीक हूँ आप कैसे हो सायां जली व्हाट से बोला है व्हाट से ओमफ्राय अमीर फ्रॉम मैडम बोला है अमीर ने फ्रॉम आसाम है आमिर ओमफ्राय जा सिल्वा यू लुक सो प्रिटी बोला है थेंक यू जा सिंगेला मा होनखो र' दे बिमा आङो मोनसे जों लाइक होना थांनोसै लांदे दे आंबो ओंखाम जानोसै माबा खांबाथाय ओमफ्राय सिंगेल दे जागोन दे आगै ओमफ्राय जा मा होनखो सायाक जलिया जा मा होनदों बोला वाइ बोला वाइ दुन्दै वाइ ओमफ्राय जा मा होनखो हाजोका नों ले ब्र'नि भाषा बुझलांलालै क्या लिख रहा रे हाजो ओमफ्राय कहाँ से हो रे कहाँ से हो ओमफ्राय जा
जा हेन्डसमा मा होनगो बारा माइथुखौसो फैगोलो ओइ थैबाय ओइ हाजो गुदिनि अनसुमै बर' होनबाय जोंहा माबाया हेन्डसमा ओमफ्राय हेन्डसमा आं सिखारि दांगा लामा बारिनि अनसुमै बर' होनदो आरोना हेन्डसमा सिखारि दांगा लामा बारिनि होनबाय नै अनसुमै ओमफ्राय जोंहा डनियेला मा होनखो गुड नाइट सिस्टार होनदो आरोना आदसा गुड नाइट देब बोरमा दानियल देब बोरमा गुड नाइट ओमफ्राय जोंहा राम किसाना मा होनदों हाय कैसे हो जी बोला है राम किसान मैं अच्छी हूँ ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो आप कैसे हो राम किसान ओमफ्राय जोंहा ब्रकेना हेलो भाभी जी ओनली लाइक करने के लिए आया है रे बोला है ओके रे ब्रोकेन जी थैंक यू वेरी मच देवर जी ब्रोकेना जोंहा लाइक कर दिया ठीक है भाभी जी बोला है थैंक यू रे थैंक यू वेरी मच ब्रोकेन लाइक करने के लिए ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो मा खालामो ओमफ्राय जोंहा मा ब्रोकेना लाइक कर दिया है अनसुमैया मा होनगोन दे आङो खोनादोंसो थांफिराखै होनदोंना लाइक कर दिया बोला है ओमफ्राय दे आं खोनादोंसो ओमफ्राय थांफिराखै होनदों खोनादोंसो ना थांफेराखैनो अनसुमैया ओमफ्राय जोंहा डनियेला मा होनगोन तुमार बारी आइबो तुम्हार बारी आइबो नीनी हारा हाय नाय होनदों ना देवो वर्मा मतलब आपका जो लैंग्वेज है ना समझ में नहीं आता है ओमफ्राय मा होनखो ब्रकेना मा होनखो भाभी जी आज क्या सब्जी बनाया है आप बोला है मूला आलू है ब्रकेन जी मूला आलू आज का सब्जी अनसुमैया मा होनखो ब्लु हरलाय बिमा होनदों आरोना थांखोलै अनसुमै बिमायालाय होबाय आङो बिमा अनसुमै दा हेन्डसमा मा होनखो बाजै राजाजों खेबसे स्क्रिनाव लाबोलाय नायनो राजाया ओंखारबाय थाखायोनो ओमफ्राय जाय हेन्डसमा बाजै राजाखौ खनसे स्क्रिनाव लाबोलाय नायनो होनदों आरोना राजाया स्क्रिनाव ओंखारबाय थायोहाय हेन्डसमाखै दैमुआ जोंहा मा होनखो होद बाजै मेगना मोलि नोंसिना होनदों मेगना मोलि होनबाय नामा मोलि नोंसिनिया मेगामि आच्छा सरि होद बाजै मा गामि मोनलाय नोंसिनिया होनदों आरोना गामि आं माबा सापागुरि थायो आगै मा होनो दैमु आगै मोजां गार'आ मा होनगोन आरु हाग्रामा बड'लेण्ड साइ आसु दिदि टाउन हाग्रामा आरो हाग्रामा दलं टु सायासु दिदि होनदो हाग्रामा दलं टु सायासि आरो ना समित ओमफ्राय जोंहा मिन्टुआ मा होनखो बाजै मा खबर होनदों आरोना खबरा मोजां मिन्टु ओमफ्राय जोंहा अमिरा मा होनखो सारि लासै गाना मेदाम बोला है सिरि लासै गाना मेदाम कौन सा गाना था सिरि लासै कौन सा गाना था रे बोरो सॉन्ग है ना ये बोरो गाना में सब गाना इतना मतलब नहीं सुनता है फिर कभी सुनाऊंगी मैं अमीर फिर कभी सुनाऊंगी एक
सिरि सिरि लासै लासै ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो हेलौ दानियेल नोङो बर'नि साग्रा दे बोला है ओमफ्राय गार'आ मा होनखो समीरा दिस इज माय जक दीदी बोला हाँ कोई गारो समीर कोई बात नहीं जोक करो कोई बात नहीं करते रहो जोक भाई समीर भाई ओमफ्राय दिल्ली बाजा आब' नोङो अबेनि होनदों ना आं आसामनिलै आसामनि आगै ओमफ्राय अनसुमिया मा होनगोन हेन्डसोम आंजों लोगो गैयाबा लोगो जादो दे होनदों ना अनसुमिजों लोगो गैयाबा लोगो जानोनो हेन्डसोम ओमफ्राय जा लक्षिता ना मा होनखो श्रीलंका आई एम लक्षिता बोला है श्रीलंका लक्षिता ओमफ्राय जा हेन्डसामा मा होनखो हेलौ गारो गाइस मिसा जक मुझे तोरा गारो आता है रे बोला है मिसा जक होनदों यस खाथियाव हेन्डसामा मा होनखो जागोन अनसुमै बर' होनदों आरो ना हेन्डसामा ओमफ्राय जा आब्दुल्ला हाय होनदों ना हाय आब्दुल हाय ब्रकेना मा होनखो क्या बनाया रे बिमा होनबाय मुझे बोला है क्या रे ब्रकेन मुझे बोला है हमार मुला बेदर आलू है ओमफ्राय जा नुब्रि वाइटिया मा होनखो नुब्रि वाइटि न्यू फ्रेंड बोला है थैंक यू वेरी मच न्यू फ्रेंड नुबुरी ओके नुबुरी वाइटि मा होनखो ओमफ्राय पुरिंग ना आई लव यू सिस्टर बोला है थिंग आई लव यू टुडे ब्रदर ब्रोकेन अमांगो ओके भाभी जी हम जा रहा है ठीक है कल मिलेंगे नेक्स्ट एलबी में गुड नाइट बाय बाय बोला थैंक यू ब्रोकेन जी बाय बाय गुड नाइट ओमफ्राय दानियल अमांगो तुमार बारी आइबो आमी तेरा pasti dia bola रे pasti आएगा तुम्हार pasti आएगा बोला आम्रा बारी आएगा ओके आम्रा बारी आएगा ओमफ्राय जा फियारा जा हाय बाजै आखाइ सुइदो हेल' मा होनो हेल' बाजै होनना फियारा प्लिज साब खालामदो होनदों ना प्लिज साब खालामदो होनबाय जा कमला हाय होनदों ना हाय कमल ओमफ्राय जा हेन्डसामा बर' हाउ योर बेक साइड होनदों ना बर' हाउ योर बेक साइड होनबाय बर' फियार बर' हाउ योर बेक साइड होननानै सोंदों बिनियाबो माबासोहाय र' बेखौ नायनो आंबो दाख्लै बेबो ओंख्रि आंखौ माबा बिदोंमोनहाय बे बोसोरहाय फियाराबो आচ্ছা नामा बेनो नामा ओमफ्राय जा फियारा प्लिज ओमफ्राय हेन्डसामा जा सोंबाय आरो ना गार'आ मा होनखो हर सस अभी लाइव वीडियो हम तो देखता है दीदी बोला है रोज हर सोस आपकी लाइव वीडियो हम तो देखता है दीदी बोला है थैंक यू गारो समीर ओमफ्राय जा बिरदावा गाबबाय नामा मानो गाबखोलै बिरदाव बसुमतारी आरो ना ओमफ्राय जा इयारा मा होनखो नै बाजै नै आगै नै आबै आच्छा ओमफ्राय जा दोन नै ओरैसै बेरायनांगौ नै ओरैसै इयाराबो मा होनो एलबिखौनो माथो दहाय फुङावल' होबाय नामाब्रा इयारालाय ना होगोन नामा दिनैलाय इयार एलबि होगोन नामा माने आङो थायाबाबो मबाइलखौ दोनना होनोसैब्रा इयार
दसे थानानै ओमफ्राय दानियेला मा होनखो मिनि कक किसा बासियो बोलाय देवो बोरमा आपका लिंगे समझ में नहीं आता रे दे ओमफ्राय जामाने सरि ओमफ्राय जामानखो पियारा हेन्डसाम दैमारि प्लिज साब खालाम होनदों आरोना ओमफ्राय जा बिदावा मा होनदों गनेशनि पिकचार हरबाय नामा यारा मा होनखो दाहाय होगोन अके बाजै खैथायाव होगोन बा खिथाखा आं उन्दुनानै होनसै दसे हरखा माबासिम दोनगोनबा ओमफ्राय आं उन्दुगोन आरो दा दसे कमेन्ट लिरनानै उन्दुगोन आं टाइम खिथाखा नङाबा माबा मबाइल मालाबा नाङो मालाबा नाङा ना टाइम मोनथिबा साबसिन जायो टाइम मोनथिबा साबसिन जायो ओमफ्राय साबसियारा मा होनदों एयार आदा आंनि गोदान एयार आदा आंनि गोदान चेनेलखौ सापर्ट खालामदो होनदों आरोना फियारा ओमफ्राय जा रिस ओइस ना ओमफ्राय जा एयारा मा होनखो साराय एगार'तानिफ्राय होनदो साराय एगार'तानिफ्राय आरो दे एआर आइ एम कामिं होनलायनोसै आं ओमफ्राय जा गार'आ मा होनखो दीदी बा समीरा दीदी बाया मेरी गर्ल दीदी बिया मेरी गर्लफ्रेंड हमको फोन कर रहा है बाद में ओके बाद में मिलेगी ओके गर्लफ्रेंड फोन कर रहा है ओके बात करो बाद में मतलब ओके बाद में मिलेगी बोला है ओके गारो समीर बात करो गर्लफ्रेंड से यार ऐसा मांगो यार ओके अंदर ना खालामदो दे साब खालामदो यार ओमफ्राय जा यारा मांगो जागोन सना जिउ होनदों ना जा मिस्टारा मा होनगोन नोंनि गोसोआ दहायबो सोंबायदांलै दहायबो फैदोंमोन ना मिस्टार दिया जाखो होनदों आरोना आं दहायबो खिथाबायमोन ना लोगो हमबा खिथागोन दे लोगो मोनलायबा ओमफ्राय जा मा होनगोन दानियेला मा होनखो जा थोड़ा आपका पासा समझता है बोला है देवो वर्मा ने हाँ थोड़ा मतलब थोड़ा सेम होता है ना त्रिपुरा और मतलब हमारा लैंग्वेज बोरो लैंग्वेज थोड़ा फिर भी मतलब मुझे समझ में नहीं आता देवो वर्मा ओमफ्राय जा दानियल देवो वर्माया बाय गुड नाइट सिस्टर बोला है गुड नाइट बाय दानियल देवो वर्मा थैंक यू वेरी मच मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जा रिन्दावा मा होनदों हेल' आब' होनदोंना हेल' आगै ओमफ्राय जा बड'लेण्डआ मा होनखो आङो सिमिटानाव थानानै फैदां बिमा सिमिटा दे मा होनो बड'लेण्ड बिफा सोरबा एलबि होबायबा बड'लेण्ड बिफा आंबो ओंखाम जानोसैसो ओमफ्राय जा गार'आ मा होनखो गुड नाइट दीदी बाय होनदो दे समीर गार' समीर गुड नाइट दे बाय ओमफ्राय जा जायकर खाना है फिर थांफिननाय लाइकआथ' दोबारा जाता है रे मेरा लाइक को बाय बोल के लोग लाइक को फिर लेके जाता है क्या धनिया बाय बोला है रिंदावा हाय बोला है बडोलैंड और हाँ ओमफ्राय जा जायकार नार्जारि मानखो हाय आई नो यू बोला है
मानो इंग्लिश लिरदो रे एयारा मा गोजा कालार खालाम नोङो हागोन नामा कालार खालामनो माने कालार ना कालार खालामनो हागोन नामा आं बुजियासै दे एयार ओमफ्राय एसबिआ मा होनखो ओइ एयार आं मा होनो कालार ओमफ्राय जाबा एसबिआ मा होनखो बाय बाय गुड नाइट आब' होनदों ना बाय बाय दे मा होनो एसबिआ गै बाय बाय एसबिआ जोंहा मा होनखो आगै मिनिबाय आरोना एसबिआ गैया मिस्टारा नों आयो आयो आङो मा होनो बारा फरायाखै मिस्टार दि ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बड'लेण्डआ थोद थांना फैखांबायसो होनदां आं बुजिदों बड'लेण्ड फिफा थांना फैखांबाय होननायखौ बुजिदों आङो ओमफ्राय जोंहा गार'आ मा होनखो दिदि ना आदा दिदि ना आदा दिदि ना एदे ओमफ्राय जोंहा गार' एयारा जा मा होनखो ब्लु हो होनदां आच्छा कालार हो होनदो आरोना होबाय आङो एयार होबाय ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो दिनै एफा थाब दोननोसैबो होनदों आरोना ओमफ्राय आच्छा थाब जाबाय राबाया जोंहा आच्छा रफबा अके रफबा सोलायबाय नामा खिलामा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो एयारा अके होनदों ना बड'लेण्डआ जोंहा दिनै दानो ओंखाम जानोसैबो होनदो जानोसैब्रा एयारा बुंदों आरोना माने साउन्ड फैयो बाबा मानि सुखुचाक लामलाय खनसे बाबा क्यों नहीं रे आरो अके होनबायना बड'लेण्डआ दिनै दानो होनदों जानोसैब्रा ओमफ्रायो दानो मोनाबाय देन्जार ओमफ्राय जोंहा रामसना मा होनदों हेलो आवाज तो सुन रहा है आदमी तो दिखा नहीं था बोला है ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो जायाखैथ' आइएम जायाखैथ' होनदोंना जाबाय जाम्बिलाय र' दसेबाव होनदों आरोना दसेबाव बावसै नामा ओमफ्राय जोंहा मा आपि गार' मा होनखो मी अपि मैं अपि रिंटोन मैं आपकी रिंगटोन हूँ दीदी बोला है
रिंटन हेव जा अनजिमाया मा होनखो मा खबर आब' होनदानाव खबरा मोजां आंनिया अनजिमा आगै ओमफ्राय जा आस्राफ मोजां मा होनदो हेलौ फरायनोबो माबा फरायना फराया जाग्रा सोरला मालै हा हेलौ हेलौ ओमफ्राय जायो आरो मा होनगोन लागाव नागा माबा मा होनगोन नागाव हेलौ सरि नादुन नदुन ना जा मा होनदो हेलौ बोलाहाय हेलौ ओमफ्राय जा माबा मा होनखो रामसना क्या लागाव रे यार रामसना मा होनगोन लाइक होनदो आरो ना इसका भी चैनल है छोटा चैनल ओमफ्राय जा मा होनगोन रामसना लाइक दिया है थैंक यू रामसन जी लाइक करने के लिए थैंक यू वेरी मच नोडू नमक गारो मांग तू मेरा रिंगटन बचाओ बोला है ओमफ्राय हार्ट हरबाय ना थैंक यू नोडू थैंक यू हार्ट दिया है थैंक यू कितना था देखता 1 2 इसका इतना 1 2 3 4 1 2 3 4 आगे कितना था 1 2 3 4 माने बे SB आबो सोरमोन र SB आ सोरमोनलाय मेसेज दानफिनदोंना बेखौबो माबानानै दोननोसै र' मेसेज दानफिनदोंना खालामना दोनसै नोङो होमवर्क कमप्लिट खालामाखै दै गाबोन मिथिया स्कुल गैया सानदों नामा बिलाय जाम्बियालाय जाम्बा